Hello, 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 hello. Hello, hello. मानोना बिनि गेदेरथार अननाय आरो दैदेननायाव दिनै जोङो बे मोजांथार समखौ जोङो मोननो हाबाय बिनि थाखायनो आङो जोंनि बिफा इसोरखौ हाजासे हामबायनोसै आरो आङो हामबायदों जोंनि डायमन्ड जुबिलीनि जे हांख्रायजानाय मानगोनां आलासि बिथांमोनखौ आं हामबायदों आरो लोगोसे जोंनि BBCनि सिङाव थानाय जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ आङो साफ्रोमखौबो हाजासे हामबायनोसै आरो लोगोसे दिनै गंफ्रोमबो एरियानिफ्राय नुजाफैनो हानाय दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन मण्डलनिफ्राय नुजाफैनो हानाय दैदेनगिरिफोर आरो दिनै ख्रिस्टखौ सिबिनो फैनाय बे पेन्डेल सिङाव नुजाफैनो हानाय साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो इसिंनि अननाय आरो गोजोननायखौ नोंथांमोन बयनिसिमबो हरनाय जाबाय आङो बे समाव इसोरनि राव फरायनि गितफोरनि लिरनाय 95 नम्बर एकनिफ्राय 5 पदसिम जोङो बे समाव फरायनानै लानि गोजौ लिरनाय दं बाख्नायनि मेथाइ फैदो जोङो फोरबोनि मुङै मेथाइ खननि आरो जोंनि बासायग्रा गोजौ अन्थाइनि मुङै गोबारै रंजानि जोङो साबाय सिनाय होननाय बिनि मोखाङाव थाबायलांनि आरो मेथाइ खननानै बिनि मुङै गोबारै रंजानि मानोना फोरबोआ गेदेर इसोर बियो गासै मोदायफोरनि सायाव गेदेर राजा पृथिबिनि गोथौ जायगाफ्रा बिनिनो आखायाव दं आरो हाजोफोरनि थिखिनिफ्राबो बिनिनो सागोरफ्राबो बिनिनो मानोना बिखौ सोरजिग्रायाबो बिनोखा आरो हा गोरानाबो बिनि बियो गावनि आखाइजों बिखौ बानायबाय आरज खालामनि जोंनि गोजौसिनथाराव थानाय गोथां आरो गोथार अनख जिउ आफा दानो बे समाव गेदेरथार रंजानायजों हाजासे हामबायनोसै मानोना आफा नोंनि गेदेरथार अननाया जों सुबुं माहारिनि सायाव आग्लाय बिग्लाय दङखाय नाय आफा दिनै जोङो बे डायमन्ड जुबिलीखौ आफा जोङो गोबां समनिफ्राय जोङो नेनानै दङमोन आफा दिनै आरजनि गेजेरजों जोङो नेनानै दङमोन बे समखौ दिनै जोङो मोगथाङाव मोननो हाबाय अ आफा नोङो जों साफ्रोमनोबो दिनै जिबनाव मोनहोनायनि थाखाय नोंखौ गेदेरथार रंजानायजों हाजासे हामबायनोसै प्रभु आफा आरोबाव दिनैबो नोङो जोंनो बे फुंगोलै समखौनो जों बयनोबो मोनहोनायनि थाखाय नोंखौ हामबायदों आफा नैबे समाव जोङो दिनैनि बे फुंगोलैनि जि सार्भिस आफा बेखौ जोङो बेखेयाव लांनोसै आफा नोङो जों बयजोंबो लोगोसे थादो आरो नोङो दिनैनि बे फुंनि समायाव जि आशीर्बाद मोननो गोनां बे गासै आशीर्बादखौ जों साफ्रोमनोबो आग्लाय बिग्लायनानै जों गोसो फोथायदों आफा दानो बे समाव जोंनि गोसो मोदोम जिउ आरो नैबे गोथार अबस्ना नोंनि आखायाव दोननानै जोंनि सासेल' बासायनो हाग्रा नाजारेथ जिसुनाव बिबाय आमेन दानो आं बे समावहाय प्रेजेन्ट वर्शिपनो बे प्रग्रामखौ आखायाव हगारना होनाय जाबाय मेथाइ खननो थाखाय हालेलुया जोङो बयबो इसोरखौ बाख्नायनो बाव फैदों सोरखौबा नायनो थाखाय एबा माबा मोनसे बिषयनि थाखाय नङा जोङो मात्र जों इसोरखौ बाख्नायनो फैदों एबा बेखौ सेवा खालामनो फैदों बेनिखायनो जोङो रोजाबनाय दामनायफोरजों जों इसोरखौ बाख्नायनि जों गुबुन गुबुन रोखोमै जों इसोरखौ बाख्नायनो हायो नाथाय बेफोरनि बाहागोआ रोजाबनाय आरो दामनायफ्राबो बेनिखायनो जों दिनैहाय दामनाय आरो रोजाबनायफोरजों जोंनि बे गोथां इसोरखौ जोंनि बोलोग्रासिन इसोरखौ जोङो बाख्नायनि जों सेवा जों खालामनि जोंनि साबसिनखौ जोङो फोरबोनो गथायनि जोङो फोरबोनो जोङो जोंनि गारांफोरखौ एबा जोंनि आखाइ खबनायफोरखौ जों फोरबोनो समाय होनायनि थाखाय जोङो बाहायनि
गासै दंनाय मानिखौ लानानै फैदों जोंफोरखौ नोंनि सेराव नोंनियाव थानाय जोबनो गैया गोजोननायखौ बज'नो जोंनि जिउआव फैदों जोंफोर बुंनायनि सेराव नोंनि गोदै मुंखौ रोजाबो फैदों जोंफोर बुंनायनि सेराव नोंनि गोदै मुंखौ रोजाबो अन्नानैबो आखाइ खब बे गोथां सिनि मुङैहाय जों जोंनि आखाइफोरखौ खबनायजों इसोरखौ जों समायहोयो हालेलुया बाख्नायो नोंनि गोदै मुंखौ रोजाबो हालेलुया बाख्नायो नोंनि गोदै मुंखौ जिसु नोंनि मुङा बेसे मोजां खोनाब्लानो गोजोननाय मोनो गोमोथाव नोंनि मावनायफोरा सिमा गैयै नोंनि अननाया जिसु नोंनि मुङा बेसे मोजां खोनाब्लानो गोजोननाय मोनो गोमोथाव नोंनि मावनायफोरा सिमा गैयै नोंनि अननाया फैदों जोंफोर बुंनायनि सेराव नोंनि गोदै मुंखौ रोजाबो फैदों जोंफोर बुंनायनि सेराव नोंनि गोदै मुंखौ रोजाबो हालेलुया जों गोबारै इसोरखौ आखाइ खबनाय जों बाख्नायनो बयबो आखाइ खबगोन आरो गोथां इसोरखौ जों बाख्नायगोन गितफोराव बुंदों बमब्लं आरो जथा दामनानै एबा गोदान आगजुफोर दामनानै इसोरखौ बाख्नाय बेनिखायनो जोङो फोरबोखौ बाख्नायदो नों बे मेथाइखौ खननानै जों इसोरखौ बाख्नायनि फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों बयबो गोबार आखाइ खबगोन बे गोथां सिनि मुङैहाय जों इसोरखौ जों बाख्नायनि फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों नोंनि आंनि जिउनि राजाखौ नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै बोलोजों नोंनि हानाय मानिजों नोंनि हानाय मानिजों फोरबोखौ बाख्नायदो नों फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों
गासै गोसोजों नोंनि गासै बोलोजों नोंनि हानाय मानिजों नोंनि हानाय मानिजों बिगुर सुनानै सेरेंनि दामनानै बमब्लं दामनानै बिखौ बाख्नायनो बिगुर सुनानै सेरेंनि दामनानै बमब्लं दामनानै बिखौ बाख्नायनो फोरबोखौ बाख्नायदो फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों नोंनि आंनि जिउनि राजाखौ नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै बोलोजों नोंनि हानाय मानिजों नोंनि हानाय मानिजों नाग्रा दामनानै सिरिथाय दामनानै सिफुं सुनानै बिखौ बाख्नायनो नाग्रा दामनानै गिटार दामनानै सिफुं सुनानै बिखौ बाख्नायनो फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों नोंनि आंनि जिउनि राजाखौ नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै बोलोजों नोंनि हानाय मानिजों नोंनि हानाय मानिजों नोंसोर बयबो बिखौ बाख्नायनो जथा दामनानै दामनानै नोंसोर बयबो बिखौ बाख्नायनो फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों रोजाबदो नों फोरबोखौ बाख्नायदो नों गोसोजों नोंनि आंनि जिउनि राजाखौ नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै बोलोजों नोंनि हानाय मानिजों नोंनि हानाय मानिजों जोङो ख्रिस्ट'नि बर' मेथाइनिफ्राय 293 आरो ब्रेकेटआव दङ 258 जों बे मेथाइखौ जों खनगोन जोङो लोगोसे खनगोन अ जोंनि अनखौ फोरबो नोंखौ जों गाबज्रियो बयबो हाखायदा ने ना सोरबा सोरबा हाया अ जोंनि अनखौ फोरबो नोंखौ जों गाबज्रियो बे मेथाइखौ जों खनगोन हेलौ दा फुंनि दानखांग्रा साफ्रोमखौ बेक साइडथिं फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आङो गासैबो दानखांनो थाखाय सायख'जानाय आइजो नोंथांमोनखौ बेक साइडथिं फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय जोंनि
टीम संखौ जों खनगोन जों लोगोसे जोङो सोलोंगोन जोङो मैया खनखानाय जाबाय बेखौ जोङो खननानै आरोबाव जों सोलोंज्लायगोन आरो इसोरखौ जों बाखनायगोन मेंनाय गैया जोंहा लेलेनाय गैया मावथि आइजोजों BBCA नि जोङो अनफिना जोङो फावसया बै गोजोन सोरगोखौ मोननो थाखायहाय बेनिफ्राय हाजार हाजार जेंना जेंसिखौ सौसियै सौसिबोनानै सफैबाय जों दिनै हिराथि मायथाइयाव आरोबाव जों बिरखोलांबावदोनि गुरुवा दाउ बायदि बै गोजौ सोरगोआव दाथासे रावबो उन जानानै फैदो फै बयबो खौसे जादोनि आरोबाव जों मावलांनि खौसे जानानै फोरबोनि बै हाबाखौ बे मेथाइखौ जों खनगोन आरो जों लोगोसे जों सोलोंगोन आरो बे मेथाइया प्रग्राम सिटआव होनाय जाखादों बे स्टानावहाय नोंथांमोना नायनो हागोन
जुबली जुबली डायमंड जुबली जों बे मेथाइखौ जों खनगोन लोगोसेहाय बिनिफ्राय जोंजों लोगोसे नोंथांमोना सोलोंनानै लानो हागोन बे मेथाइखौहाय जों मेथाइखौ रोङाब्लाबो जोंनि आखाइफोरखौ खबनानै जों इसोरखौ जों बाख्नायनि जोंनि
जों बयबो गसंगोन जों लोगोसे गसंनि बे गोथां इसोरनियावहाय जोङो बे बोलोग्रासिन आरो गोथां इसोरखौ जोङो जोंनि गोसोमनो जिबनखौ होनायजों जोङो बे फोरबोखौ जोङो हामबाय होनि जोङो फोरबोनि सेराव बयबो फैदों बेनिखायनो जों गावखौ गुरै नम्रता खालामनायजों जों फोरबोनो गथायसोनो नांगौ जों बेसेखौ बाख्नायनो जोङो नांगौ जोङो आर'जजोंहाय गोसो इसिंनिफ्राय जोंनि मेथाइखौ जों खननि
गोजौसिन बोलोग्रासिन गोथां इसोर आफा जिहुआ जोंखौ इनायना हामबाय होनो नोंनि दयानि थाखाय नोंनि अननायनि थाखाय मानोना नोङो राजानि राजा गोथां इसोर जिउ आफा जोंखौ इनायना हामबाय होनो आफा हालेलुया प्रभु जिसु आफा जों नोंखौ बाख्नायो आफा हालेलुया प्रभु जिसु आफा आफा जोंनि गोसो जिबन आफा गासैखौबो नोंनो होदों गोथां बुलिफोरबादि जों नोंनो होदों आफा हालेलुया गोथां इसोर आफा जों नोंनो गथायबावदों आफा गासैबो फारिलाइफोरखौबो नोङो जोबजासे गाहामै दोनलांगोन होननानै आरो जोंखौ आफा आशीर्बाद होब्लायगोन होननानै भरसा खालामनाय जोंनो जोंनि सासेल' बासिग्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'नि बिबाय आमेन अननानै जिरायदो हामबायनोसै जोंनि गेजेरावहाय प्रेजेन्ट वर्शिप टीमा जोंनोहाय बेबायदि बाख्नायनाय सिबिनाय मेथाइ खननानै जाबनानै होलांबाय बिनि थाखाय बिथांमोनखौ हाजासे हाजासे हामबायनोसै आरो इसोरा गिदिरथार बिथांमोननि सायाव बोर होथोंसै जोङो प्रग्राम फारसे जों थांनोसै प्रग्रामाव होखानाय बायदि दानो दङ वेलकाम एन्ड इन्ट्रडक्सन अफ गेस्ट मिस लिजा नार्जारि सेक्रेटारि WC बिथाङा बे खामानिखौ मावफैनो हासिगोन मानगोनां सेक्रेटारि आङो बयनोबो फुंनि गोजोननायखौ हरग्रोनाय जाबाय जोंनियावहाय दिनैहाय माखासे आलासिफोर सफैनानै दं आं बिथांमोनखौहाय सिनायथि होनो थाखाय आं गसंनाय जाबाय बे समावहाय आङो बिथांमोननि नामखौहाय आङो बुंनोसै बिथांमोना नबिन बसुमतारी बारग' प्रेसिडेन्ट BBCA बिथाङा दान्दिसे सम गसंनानै सिनायथि होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइ होनानै बरायनानै लानाय जाबाय
हामबायसै बिथाङा गसंनानै सिनायथि होनायनि थाखाय बिथाङा जिरायफिननो हासिगोन आरो जोंनियाव दंबावो बिनय बसुमतारी बारग' भाइस प्रेसिडेन्ट BBCA बिथांखौबो दान्दिसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांखौबो जोङो आर'नाइ गांसे होनानै बरायनानै लायो हामबायसै बिथांखौबो गसंनानै सिनायथि होनायनि थाखायहाय आरो बेजोंनो लोगोसे जोंनियावहाय आरो सासे सफैबावदों बिथांखौबो जोङो खावलायदों हबिला बरगयारी एक्स प्रेसिडेन्ट अफ वमेन कमिटि बिथांखौबो गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय हबिला बरगयारी हामबायसै बिथांखौबो गसंनानै गावनि सिनायथि होनायनि थाखाय बिथाङा जिरायफिननो हासिगोन आंनि आलासि सिनायथि होनाया बिसिमावनो जोबथ'बाय आङो बे समखौहाय चेयारपारसननो होफिननाय जाबाय आरो आं बे समावहाय हांख्रायबावदों जोंनिनो मिस लिजा नार्जारी एनाउन्समेन्ट लागोन बिथाङा बे समाव फैनो हासिगोन आरो आङो खनसेबाव गसंबावनाय जाबाय एनाउन्समेन्टनि थाखायहाय आङो माखासे एनाउन्समेन्ट जि मैया होदों बेखौनो आं माखासेखौ रिपिट खालामगोन आरो माखासेया गोदानै जागोन माने आङो बुंबावनो गोसो जादों दिनैहाय गोदान फैदों जानो हागौ बेखायनो जायफ्रा पेन्डेल सिङावहाय बेबायदिनो जानो थाखायहाय बेबायदिनो मेथाइफोर लाबोदों लादुफोर लाबोदों बेखौहाय नोंथांमोना बेवहाय बिलाइफोरखौ खाबारफोरखौ गारा लाबानो नोंथांमोना गावबा गावनि बेगावहाय आरो आंनि मथेबा नोंथांमोना बे सिङाव जाफैहोआब्ला गथ'फोरखौ बिराद मोजां जागौ जेन' बियो जोंनि बे पेन्डेला लेथ्रा जाया मोजाङैनो जेन' थायो बिनि थाखायहाय आङो खावलायदों नोंथांमोना गथ'फ्रा जायोब्लाबो बिमा बिफाफ्रा खनफिननानै बेगाव सोनानै लांनानै उनावहाय डास्टबिन दङ बेवहाय गारहैयोब्ला जोबोद मोजां जागोन आरो जोंहा बेबायदिनो केमेरा आङो बेखौबो आं रिमाइन्ड खालामनो गोसो जादों जोंना केमेरा बेबायदिनो लिंहरखानाय दङ नोंथांमोना बै सि होथेनाय दङ बेखौ बारबोनानै जेन' खेबफैया बे बाहेरायावनो बिसोर गोजाननिफ्रायनो खेबहोगोन जों बादा होआ दा खेबनानै खिन्थु नोंथांमोना बारनानै खेबफैनो मोननाय नङा जायफ्रा बाहेरानि बिसोरो आरो जोंहा माखासे दंबावो जोंहा बे सार्भिसा जोङो डिसिप्लिननि हाबनि जोङो गोबाव समनिफ्राय जोंनि हिराथि रंजामाखौ जोङो मानो थाखाय जोङो एक्साइटेड जानानै दङमोन दिनै जोङो मोगथां महराव मोनफैबाय नैबे मोनफैनायखौ जों आब्रुथि लाखिनानै जोंनि बे हिराथि रंजामाखौहाय दिनैहाय जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो डिसिप्लिनै जोङो हाबनांगोन जेन' जोङो गिर्जा हाबनाय समफोरावहाय बाहेरायाव ओंखारलाय थांलाय फैलाय खालामबाय थाया मानोना जोंहा लाइभ जागासिनो दङ जेन' बाहेरानि मानसिफोर नायनायफ्रा गाज्रि नुवा बिनि थाखायनो जों गासैबो डिसिप्लिनै जोङो हाबनो नाजानि आरो जोङो डिसिप्लिनैहाय जोङो थानो नाजानि आरो बेजों लोगोसे दिनैहाय जोंहा गोबां मानसिफोर फैनो हागौ गारि लानानै फैदोंबो जानो हागौ नोंथांमोना जि भलन्टियारफ्रा जि डाइरेक्सन होदों बेखौहाय नोंथांमोना फल' खालामनानै गारिखौहाय बैजों दोनहै बा बैयावहाय पार्किं खालाम नैबेफोरखौ मानिनानै जेन' पार्किं खालामो आरो हयथ' बिथांमोना बुंदों जानो हागौ बेजों थां बेजों हाबनो मोना होननानै बेफोरबायदिखौबो नोंथांमोना फल' खालामनो नाजादो आरो जोङो बै दखान एक्जिबिसननि माबा सिङावहाय मोनसे दखान दङ बियो मान्ना लिटारेचार सेन्टार बियो बङाइगाव सापागुरियावहाय बे थार्ड फ्ल'रावहाय दिनैहाय बहाय खुलिनानै दङ बियो इउनिभार्सेल बे सिनेमा माबायावहाय बेवहाय नोंथांमोना बेवहाय गोबां बुस्थु बायहैयोब्ला मोननो हागोन बाइबेल बेबायदिनो बाइबेल डिक्सनारिफोर ओमफ्राय कमेन्टारिफोर आरो बेबायदिनो नोंथांमोना माबाफोर नांगौब्ला मोननो हागोन नोंथांमोना थांनानैबो बायहैनो हागोन आरो बैयावबो फानगासिनो दङ बिथांमोना बेयावबो थांनानै नोंथांमोना बायहैनो हागोन आरो जोंहा दिनै गोनां मिथिहोनाय
दा गिर्जानि उनावहाय सेन्टेनारि सेन्टार माबाखौहाय कनस्ट्राक्सन खालामसिगोन बेवहाय जेसेबांनाखि बेवहाय मण्डलिनि दैदेनगिरि पेरेन्टफोरा फैनानै दंफैयो बिथांमोना बेवहाय बाहागो लादो बेवहाय बाहागो लानानै नोंथांमोना जोबोब्ला ओंखाम जानानै गिर्जाखौ हाबनानै थांदो नोंथांमोना ओरैनो कनस्ट्राक्सन जोबनानै थांफिननाय नङा आं आसा खालामदों नोंथांमोना सानजौफुनि गिर्जाखौ हाबनानै थांगोन होननानै आङो बेखौनो खावलायो नोंथांमोनावहाय आंनि मिथिहोनांगौआ इसिमावनो आङो दोनथ'नाय जाबाय हामबायसै जोंनि मानगोनां सेक्रेटारिखौहाय गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावलांनो थाखाय जोङो बे समावहाय अफारिं लानोसै जोंनि बेहाय अफारिं सं दङ मिस जासमुनि बसुमतारी बुहुरपार बिसि आङो बे समाव अफारिंनि मुङै दान खांनायनि मुङाव बाइबेल फरायनि इसोरनि राव फरायनो आखायाव लादोङो बोसोन बिजाब 12 अध्याय 24निफ्राय 25सिम जोङो फरायनि बोसोन बिजाब लिरनाय 11 अध्याय 24निफ्राय 25 खायसे मानसिया थाखाखौ बाहायब्लाबो धोनिसिनसो जालाङो खायसे थि बाहायब्लाबो हावरियासिनसो जाबोयो होग्रा जा नोंहा बांलांसिनगोनसो गुबुनखौ हेफाजाब हो नोङो हेफाजाब मोनफिनगोन इसोरा गावनि राव फरायग्रा आरो खोनासंग्रा बयनिबो सायाव गेदेर बोर होथों
सोदोब बांग्रि आर बानाजों सोगोमनाय सोदोब दावहानि जेरावबो गाबख्रावनाय सोदोब बांग्रि आर बानाजों सोगोमनाय सोदोब दावहानि जेरावबो गासै हादराव जाफुंगोन फोरबुनि राव गासै हादराव जाफुंगोन फोरबुनि राव जिसुनि बुंलांनाय राव नागिरदो सुबुं गनायनि राहा नागारनान गासै बुहुमनि लालसा नागिरदो सुबुं गनायनि राहा नागारनान गासै बुहुमनि लालसा खोनासंदो दे फोरबुनि लिंनाय रावखौ खोनासंदो दे फोरबुनि लिंनाय रावखौ जिसुनि बुंलांनाय राव बुहुमनि गासै खना खना जाफुंबोगोन जिसुनि बुंलांनाय राव Thank you. जोङो बे समावहाय आर'ज खालामनो थाखाय आङो बे समावहाय खावलायहरबाय मिसेस तुरुलता बरगयारि फर्मार सेक्रेटारि WC अफारटरि प्रेयार आर'ज खालामनि सोरगोआव थानाय गोथां गोथार आरो बयनिख्रुइ बोलोगोरासिन गोथार इसोर आफा बे समाव नोंखौ हाजासे हामबाय होनदों मानोना गोथार इसोर आफा नोङो जोंखौ हरसे मानि मोजाङै उन्दुहोनानै गोथार इसोर आफा नैबे नोंनि सृष्टि जानायफोरखौ जोङो नुनो मोन्दों गोथार इसोर आफा नोङो बे पृथिबीखौ सृष्टि खालामदों दाउसेन दाउला जिब जुनार गोथार इसोर आफा नोङो बेखौ सृष्टि खालामनायनि गेजेरजों आरोबाव जों मानसि जातिखौ नोङो सृष्टि खालामदों हामबाय होनदों बिनि थाखाय नोङो जोंखौ सृष्टि खालामनानै ओरैनो दोनाखै गोथार इसोर आफा हुबहु फोथारफोरखौ नोङो जोंनो होदों बेवहाय मावनानै दांनानै जानो थाखाय सोरखौबा लेखा गोरों खालामदों साख्रिफोर लानो थाखाय बे गासैबो आशीर्बादखौ जोङो नोंनिफ्राय मोन्दों थांनानै थानो थाखाय नोङो जोंनो बे राहाखौ होदों धन्य गोथार इसोर आफा नोंनि मुङा जेब्लाबो बाख्नाय जाथों प्रार्थना खालामदों दाने गोथार इसोर आफा बेफोरनि गेजेरजों जोङो जि मोननाय आबादफोरनिफ्राय मोननाय जोंनि बेथनफोरनिफ्राय मोननाय बेबादिनो गुबुन गुबुन राहा बिजनेसमेन आरो गासैबो निफ्राय मोननाय जेसेबां जोङो
थांनानै थानो थाखाय राहा मोन्दों बिनिफ्रायनो गोथार इसोर आफा दिनै नोंखौ खुलुमनो फैनायजों लोगोसे जोङो दान होदों गोथार इसोर आफा बे दाना जोङो जि लाबोदों नोंनि थाखाय जथेस्थ नङा अब्लाबोनो गोथार इसोर आफा जोङो दैनन्दिन जिबनाव प्रभु फैबाय थानाय समाव दिनै जि लाबोदों बिनिफ्राय बांसिन सायाव बांसिन होनो थाखाय नोङो जोंनो गियान आरो बेबादिनो आशीर्बादखौ होदो सोरगोआव थानाय गोथार इसोर आफा बे दाना जाहाथे नोंनि गोथांखौ मोननो थाखाय सोरबा सासे मानसिनि थाखाय गोथार इसोर आफा बाहायजानाय जायो प्रभु नोंनाव बेबादिनो प्रार्थना खालामदों जाय बिथाङा बा जाय बेक्तिया बे दानखौ दोनथुमगोन बेजोंबो नोङो हेफाजाब हो गोथार इसोर आफा जेन' बे दानखौ मोजां खामानियाव बाहायनो हानाय बायदि बे दानफोरखौ लानानै जाय फिसाफ्रा जाय बिथांमोनहा जाय बेक्तिफ्रा नोंनाव गोथार इसोर आफा गावखौ गथायनानै नोंनि बाथ्रा खिन्थाबायनो थाखाय गोथार इसोर आफा नोंनाव समय खिरा लादों प्रभु जेन' बेजोंनो बिसोरो नोंनि गोथांखौ मोनहोनो हानाय बायदि बेबादिनो प्रार्थना खालामदों बिनिखायनो गोथार इसोर आफा जों साफ्रोमनोबो नोङो सहाय खालाम जों जेन बांसिन सायाव बांसिन प्रभु नोंनि गौरबनि थाखाय दानखौ होनो हानाय बायदि बेबादिनो प्रार्थना खालामदों प्रभु सोरगोआव थानाय गोथार इसोर आफा दा नोंनाव प्रार्थना खालामदों बिनि उनाव जाय नोंनि दासाजोंनो नोंनि बायख्यखौ राननो हागोन प्रभु आफा नोङो बेजोंबो लोगोआव थादो जेन' गोथार इसोर आफा नोंनि गोथां बायख्यखौ मोजाङै बिजिरै होनानै प्रभु जोंखौ खोनासंनो हानाय बायदि जायफोर जोङो बे बाथ्राखौ खोनासंनो थाखाय जिरायनानै दं प्रभु बिसोरजों जोंजोंबो नोङो लोगोआव थादो जेन' गोथार इसोर आफा जोङो बे बायख्यफोरखौ लानानै दैनन्दिन जिबनाव गोथार इसोर आफा जोङो बाहायबाय थानो हानाय बायदि सोरगोआव थानाय गोथार इसोर आफा बे दान आरो नोंनि जि फिसा जाया नोंनि बाथ्राखौ खिन्थागोन बेखौ आरो बेबादिनो बाखि सम जि प्रग्राम दंबावो सानसेमानि दिनखौ नोंनि आथिं गुदियाव दोननानै बेबादि प्रार्थना बोखांग्रा जिसुनि मुङै बिबाय आमेन हामबायनोसै जायहा बे अफारिं समाव आरज खालामबाय आरो जायफ्रा दान खांबाय आरो जाय बेक्तिफ्रा गोदै गारांजों इसोरनि गोदै गारांजों मेथाइ खननानै होलांबाय बिथांमोन साफ्रोमनि सायाव इसोरा गिदिर बोर होथोंसै बिथांमोनखौ आं बे समाव हामबायनोसै जोंनि प्रग्रामा एसे सोलाय सोल' जानोसै जोङो फेलिसिटेसन प्रग्रामखौ जोङो एसे उनाव लानोसै जोङो दा बिसेस लाग्रोसिगोन बिनि सिगां जोंनि BBCAनि मानगोनां प्रेसिडेन्टआ एसे दसे सम बिदों बे समावहाय आङो बिथांखौ फैनो थाखाय समखौ लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय फुंनि गोजोननाय बयनोबो हरग्रोनाय जाबाय आङो फोथायदों जोङो थांनाय हराव बयबो मोजाङैनो रेस्ट मोनबाय बयबो मोजाङै उन्दुबाय आरो अखानायनायजों लोगोसे जोङो इसोरनि आशीर्बादजों रिफ्रेश आरो रिनिउड जानानै जोङो बयबो इसोरनि खाथियाव फैनो हाबाय होननानै आङो फोथायदों बयनिसिमबो आङो गोजोननाय हरग्रोनाय जाबाय बेयाव दिनै जेसेबां फैबाय फुंनि सेसनाव इसोरखौ खुलुमनो बाख्नायनो आइजोफोरजों लोगोसे जोंनि मानगोनां बिफाफोर मानगोनां दैदेनगिरिफोर जेसेबां फैबाय जोंनि मानगोनां हांख्रायजानाय आलासिफोरजों लोगोसे जेसेबां जोंनि दैदेनगिरि नोंथांमोन फैबाय बयनिसिमबो आङो उइमेन कमिटिनि जानानै आरो जोंनि डायमन्ड जुबिलीनि मुङाव बयनोबो आंनि गोसो सिंनि अननाय खुलुमनाय गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय हामबायसै बे समाव आङो माखासे एनाउन्समेन्टखौ होनो आखायाव लादों जाहैबाय जोंहा मोनसे चेइन प्रेयार ग्रुप दङ बैयाव जोङो दोननो साहाथिङै मोनसे प्रेयार टावार दङ सोरबा बेयाव सभायाव फैनाय नोंथांमोना माबा मोनसे गोनांथार प्रार्थनानि हेफाजाब नांगौ जादोंब्ला नोंथांमोना अननानै बे प्रेयार टावाराव थांनानै आरज खालामजाहैनो हागोन बेखौनो नोंथांमोननो मिथिहोनाय जाबाय ओमफ्राय आङो दुखु फोरमायदों जोंहा बेंगलनिफ्राय माखासे बिब' बिनानावफोर फैदों बिथांमोना साद्रि भाषा एबा हिन्दील' बुजियो आसामिसखौ बुजिया गोबां दुखु मोनदों बिथांमोना मैयानि मेसेजखौ जों बुजियाखिसै होननानै आङो निमाहा बिदों नोंथांमोननिसिम अननानै जोंखौ निमाहा होदो आरो दिनै नोंथांमोननि थाखाय जोङो मोनसे गोदान सिन्था खालामबाय जोंनिनो मानगोनां सिलिगुरिनि मिशनारि रेभारेन्ड अमल नार्जिनारि बिथाङा मोनसे जायगा लानानै जिरायगोन आरो बेंगलनिफ्राय जेसेबां फैदों आसामिस बुजिया
बिथांमोननि थाखाय साद्रि नङाब्ला हिन्दी रावाव दानस्लायनो थाखाय आङो बिथांनिसिम गुरैयै गंग्लायै खावलायहरबाय नोंथाङा अननानै नोंथांनि ग्रुपखौ लानानै मोनसे जायगा लानानै जिरायदो ओमफ्राय जोंनि जे डायमन्ड जुबिलीनि सवेनिर बेखौ जोङो मैया रिलिज खालामनाय जाबाय मोनाबिलियाव आङो खावलायदों जाहैबाय अननानै जोंनि बे डायमन्ड जुबिलीनि सवेनिरखौ नोंथांमोना बायनानै लांदो बिनि बेसेना जदिवबा प्रिन्टिं कस्टआ 200 थाखामोन अब्लाबो जोङो नोंथांमोननि थाखाय 50 थाखा रेहाय होनानै गांसेयाव 150 थाखा 150 थाखा रेटै जोङो फाननो थामथिम जाबाय अननानै नोंथांमोना बेखौ बायनानै लांदो आरो जाय नोंथांमोना आर्टिकेल बेवहाय कन्ट्रिबिउट खालामबाय आर्टिकेल लिरबाय नोंथांमोननि थाखाय जोङो मोनसे कपि फ्रि अफ कस्ट जोङो हरगोन नोंथांमोना जोंनि मानगोनां सेक्रेटारिनि आखाइनिफ्राय बेखौ लानो हागोन ओमफ्राय जोंनि मण्डलिफोर BBCAनि सिङाव थानाय जेसेबां मण्डलिफोर दङ बेयाव जोङो गांसे जोङो बेखौ ओरैनो हरगोन नोंथांमोना मण्डलिनि जाय दैदेनगिरि अफिसाव फैनानै कपि गांसे लानानै बबे मण्डलिनि बेखौ नामखौ लिरनानै नोंथांनि सहिखौ होनानै थांदो जाहाथे जोङो बुजिगोन उनाव बबेबा मण्डलिया मोनहैयाखिसै नामा बेखौ जोङो चेक खालामनो हानाय बादि आरो मोनसे बाव आङो मिथिहोनो सानबावदों फेलिसिटेसन प्रग्रामनि थाखाय जाय मानगोनां नोंथांमोन आगुआ मावनानै थांबाय बावैसो सिगां जोङो नोंथांमोननो लाइजाम हरनाय जादोंमोन नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादोंमोन अननानै सोरबा जुदि फैनानै गेजेर गद' बबेबा जिरायनानै दङब्ला आङो गुरैयै खावलायदों नोंथांमोना अननानै सिगाङाव फै जोंहा माखासे आइजोफोर नोंथांमोनखौ जायगा लानानै फज'नो थाखाय थामथिम दङ अननानै गेजेराव जिरायनानै दाथा जायफ्रा लाइजाम मोनदों सिगाङाव फैदो मोखांथिङै जाहाथे जोङो गाबज्रिनानै नेबाय थानानै समय नस्थ' खालामलायनो गोनां जाया अननानै नोंथांमोना बेबादि सिगाङाव जिरायफैदो आङो बेखौनो खावलायबाय आंनि मिथिहोनांगौआ बेनोसै हामबायसै जोंनि मानगोनां प्रेसिडेन्टआ गावनि माखासे गोनांथार मिथिहोनांगौखौ मिथिहोलांबाय बिनि थाखाय बिथांखौ हामबायसै जोङो बे समावहाय इसोरनि रावनि फारसे थांनोसै बे समाव आङो जोंनि सार मानगोनां आलासि आरो आं समखौ बिनानै लाबावनाय जाबाय बेनि थाखाय आङो निमाहा बियो जोंनि गेजेरावहाय आलासि नुजाफैना दंबावो बेखौ आङो सिनायथि होनो थाखाय आं गसंनाय जाबाय आङो मानगोनां सार मिस्टार रेवरिवार नार्जारी AM BTR एन्ड हिज वाइफ मिसेस प्रेमि नार्जारी बिथांमोनखौ लोगोसे गसंनानै सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौहाय जोङो आर'नाइ होनानै बरायनानै लायो एसे गोख्रै फै हामबायसै नोंथांमोना गसंनानै सिनायथि होनायनि थाखाय नोंथांमोना जिरायफिननो हासिगोन आंनि सिनायथि होनाया एसेयावनो जोब्बाय हामबाय मावदों जोंनि मानगोनां सेक्रेटारिखौ माखासे आलासि सिनायथि होनांगौखौ होलांबावनायनि थाखाय जोङो बे समाव आखायाव जेबो गैले जोङो बे समाव इसोरनि रावनि फारसे थांनोसै दानो बे समाव जोंनि सार रेभारेन्ड अजित कुमार बसुमतारीखौ आङो बे समाव बे समखौ लाफिननो थाखाय खावलायहरनाय जाबाय BBCनि सिङाव थानाय लाइमोन आफाद महिला कमिटि नि 75 बोसोरिया जि जुबिली आरो बे जुबिलीनि नैथि साननि गिबिथि फुंनि बे जथुमावहाय नुजाफैनाय गासैबो ख्रिस्ट' फोथायारिफोर बिसेस भाबे जोंनि आइजोफोर दङ बिमाफोर लाइमोन सिख्लाफोर दङ आरो बेजों लोगोसे हौवाफोरबो दङ बिथांमोना हौवाफोरखौबो हांख्रायहरदों आरो बिसेस भाबे जोंनि
BBCA दैदेनगिरिफोर दङ बेवहाय आइजो आफादनि दैदेनगिरिफोर दङ हांख्राय जानाय आलासिफोर दा नुजाफैजेनबाय बिथांमोनाबो दङ आरो जोंजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय आलासिफोरबो दङ जोंनि नागालेण्डनिफ्राय सफैनाय गाहाय आलासिया बिथाङा एसे ध्यान खालामनायखाय स्टाडि खालामनायखाय सफैनो हाथ'वाखै जिहेतु दा सानावहाय बिथाङा बाथ्रा बुंगोन दा दिनैहाय आङो माबोरै गसंनो मोनखो एबा गसंनो गोनां जाहैखो बेखौ आं एसे खिन्थाग्रोनो गोसो जादों जुदि नोंथांमोना बे फारिलाइयावहाय नायो बाहाय नायला मोननो हागोन दिनै सुनिबार सान फुंनि बे जथुमावहाय इसोरनि बाथ्राखौ लाबोनो गोनां आलासिया बाहाय लिरनाय दंखायो नाथाय बिथाङा गुबुन हादरनि सासे मानसि जानायखाय सरकारनि आयेन बायदि राबथायनाय थानायखाय बिथाङा दिनै बे समखौहाय लानो हायाखिसै जोंजों लोगोसे गैथ'वा एसे बाहेरायाव दंहैथ'यो उनावहाय फैफिनगोन सभा जोबब्ला जाय नोंथांमोना लोगो लानो गोसो दङ नायनो रायलायनो गोसो दङ सभा जोबखांनानै रायलायनो हागोन होननानै जोंनि मिशननि दैदेनगिरिफ्रा बेबायदि रायलायदों दा दिनैनि बे फुंनि इसोरनि राव बुंनायनि बे बिबानखौ सुंफ्रांनो थाखायहाय जोंनि BBCनि दैदेनगिरिफोर आइजो आफाद महिला कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना सानलायनानै आंनो बे बिबानखौ होदों बेनिखायनो आङो BBCनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हामबाय होनदों आइजो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो हामबाय होनदों बेनिखायनो दिनैहाय बे फुंनि जथुमाहाय नुजाफैनाय गासैबो ख्रीष्ट फोथायारिफोर आइजोफोर हौवाफोर दैदेनगिरिफोर इसोरनि मावग्राफोर गासिनोबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङैहाय आंनि गोसो सिंनिफ्राय आङो गोजोननाय होग्रोबाय दा जों मिथिखाबाय एसे फारिलाइखौ एसे सोलाय सोल' खालामबाय होननानै दा फारिलाइनि मथे आइजो आफादनि सिगांनि मावग्राफोरखौहाय मान बावनायनि सम दंमोन जिहेतु माखासेफ्रा सफैबाय ओमफ्राय माखासेफ्रा फैगासिनो दङनो बेनिखायनो बेखौ एसे उनाव लानाय जासिगोन होननानै आंनो मिथिहोदों महिला कमिटिनि एडभाइजार सासेया ओमफ्राय मिथिसार होनायावबो बिथांमोना बुंखाबाय दा बेनिखायनो इसोरनि राव बुंनाय समखौहाय लाग्रोबाय आंबो बे समखौ मोनबाय गसंनो बे खाबुखौ मोनबाय दा समा 9:10 जाहैबाय जानो हागौ आङो 45 मिनिटनिफ्राय हयथ' 1 घन्टासो बुंनो हागोन नामा आं बुंस'नो हाला जिहेतु 10:30 समावहाय गुबुन मोनसे बिसेस हाबाफारि जोंहा दंबोयो अब्ला दे जोङो आवगायलांदिनि जोंनि बे आइजोफोरनि 75 बोसोरिया जुबिलीनि जि साबथिम होनना बुंदों इंराजियावहाय माने फिसा आयदा नङाबा दालाय आयदा होनना बुंजागोन गाहाय आयदाथ' दंखायो आरो गाहाय आयदानिफ्राय जोङो मैया खोनानो मोनजेनबाय जोंनि आइजोफ्रा आरो बयबो दा बे समावहाय दालाय आयदाखौ बुंनो थाखायहाय आं बे खाबुखौ मोनबाय आरो बे दालाय आयदा बा फिसा आयदाखौ लादों जाहैबाय गोजाम रदाय बिजाबनि 29 अध्याय 26 पदनि जोबथा सिरिखौहाय लादों बाहाय मा लिरनाय दङ अबयसे बेखौ इंराजियाव लिरनाय जाहैदों बाहाय हयथ' बाहेरावबो माबा बेनार होनायावहाय बाथ्रा ओरैबायदि There shall be showers of blessing होननानै
आशीर्वादनि अखा हागोन ओमफ्राय मोजाङै दानस्लायला जों मोननो हागोन आशीर्वादनि अखाफोर हागोन खारन बाहाय शावारल' होननानै बुङाखै showers of blessing आशीर्वादनि अखाफोर बोरनि अखाफोर हागोन आङो बेखौ लानाय जादों जिस्केल असमियाव जिस्केल होनो जोंनि बर'आवथ' इसिकेल इंराजियावहाय इजिकेल होनना बुङो बिदि ट्रान्सलेटआव संथ्रिस अध्याय 26 पदखौ आङो फरायनि जिसुनि मुङै इसोरा बुंदों बेबायदि आङो बिसोरखौ बोर होगोन आरो आंनि थिलानि खाथि खालानि जायगाखौ बोरनि जायगा खालामगोन आरो आङो बिसोरनि फोथाराव अखा हाहोगोन बेफोरो बोर गोनां अखा जागोन इसोरा बे बाथ्रा फरायनाय खोनासंनाय बयनिबो गोसोआव थानानै गिदिर बोर होथों गुसुङै आर'ज खालामनो प्रभु बे फुंनि सम थाखाय नोंखौ हामबाय होनदों नोंनि फिसाफ्रा नोंनि मानसिफ्रा बिसेसफ्राबो जोंनि आइजोफ्रा बाहाय ज' जादों नोंखौ बाख्नायनो खुलुमदों मानो होनना बुङोब्ला बे जुबली सभा जाहैबाय आइजोफोरनि 75 बोसोरिया बे जुबली बिथांमोना नोंखौ हामबाय होनो गोसोखांनो बाख्नायनो खुलुमनो बे समखौहाय लादों लोगोसे जोंबो हौवाफ्राबो दैदेनगिरिफ्राबो नोंनि मावग्राफ्राबो बाहाय जथुमनानै प्रभु नोंखौ बाख्नायनो खुलुमनो बे मोजां खाबुखौ मोनदों प्रभु नोंखौ गिदिरथार हामबाय होनदों दिनै सभाया मैयानिफ्राय जागायजेनबाय दिनै सभानि नैथि साननि बे फुंनि जथुमावहाय जोङो ज' जादों आर'ज खालामदो आफा इसोर नों जोंजों लोगोसे दङ खारन नों बुंदों जेराव सानै साथाम आंनि मुङै ज' जायो आं बाहाय बिसोरजों लोगोसे थाफायो होननानै बाहाय दिनै गोबां मानसिफोर दङ आफा नोंनि उपस्थितिया बाहाय दङ नोंनि आत्माया जोंजों लोगोसे दङ प्रभु जिसु नोंबो आत्माजों लोगोसे दङ आरो जोंनि इसोरा आत्मा इसोर बिफा बिसा गोथार जिउ साथामजों सासे इसोरा जोंजों लोगोसे दं दिनैहाय बे जायगायावहाय बे मोनसे गोथार जथुमा बेनिखायनो बे गोथार जथुमा नों लोगोसे दङ जोंजोंहाय गावनि मानसिफोरजों नोंनि आशीर्बाद जोंनो नांगौ नों आशीर्बाद होदो नोंनि समाय लाखादों आफा इसोर आशीर्बादनि अखाफोर हागोन बोरनि अखाफोर हागोन दिनै बे बोरखौ नाजावनो थाखाय जोंनि आइजोफ्रा बाहाय ज' जादों नोंनि मानसिफ्रा बाहाय ज' जादों आफा इसोर नोंनि बे गोथार रावखौ फोरमायथिलांनो थाखाय नोंनो बिसेस दया अनुग्रह खालामदो नोंनि गोथार जिउजों सुफुंदो नोंनि गियानजों सुफुंदो आरो आंखौ नोङो नोंनि गौरबनि थाखाय बाहायदो जेन बयबो मानसिफ्रा बोर मोननाय बायदि जिसुनि मुङै बिबाय आमेन इसोरा बुंदों आङो बिसोरखौ बोर होगोन आरो आंनि थिलानि खाथि खालानि जायगाफोरखौ बोरनि जायगा खालामगोन आरो आङो बिसोरनि फोथाराव अखा हाहोगोन बेफोरो बोर गोनां अखा जागोन जोंनि बर'नि दानस्लायनाय बेबायदि इंराजियाव बुंदों जाहैबाय I will make them माने मानसिफोर and the places जायगाफोर round about my holy hill a blessing and I will cause the showers to come down in its season आङो गावनि बोथोराव अखाफोरखौहाय आङो हाहोगोन there shall be showers of blessing आशीर्बादनि अखाफोर हागोन दिनै जोंनि आइजोफ्रा इसोरनि मानसिफ्रा बे आशीर्बादखौ नाजावनो थाखाय जों बे फुंनि समावहाय ज' जादों बेल' नङा बे सभायावहाय जोङो जथुमगोन बा जथुमदों जोङो एसे बेनि जारिमिन बे बाथ्राखौहाय सोर बुंदों इसोरा इजिकेल नाबिखौ बुंनो थाखाय बियो बिथोन होदों बेनिखायनो इजिकेल नाबिया बे बाथ्राखौहाय बुंदों आरो बेनि एसे जारिमिन इतिहास बा बेकग्राउन्डखौ जों नायनो बे बाथ्राखौ
बबे जायगानिफ्राय बे बुङामोन जोङो जारिमिनखौ नायोब्ला इतिहासखौहाय बेनि बेकग्राउन्डखौ नायोब्ला मोननो हागोन बेयो इस्राएल हादरनाव बुङाखै हादरनिफ्राय बुङाखै बे गुबुन हादरनिफ्रायसो बियो बुंनो गोनां जाहैदों जेब्ला इस्राएलारिफोरखौहाय खानानै लांदोंमोन बन्दी होनना बुङो असमावहाय खानानै लांदों बाबिल हादरावहाय लांदों 597 ख्रीष्टपूर्व माने BC 597 BCआवहाय इजिकिएल नाबिखौहाय बेजों लोगोसे गुबुनफोरखौबो खानानै लांदों जेरुसालेमनिफ्राय बिसोरखौ लांखारदों लांनानै दोनहैदों बेनि 9 बोसोर सिगाङावहाय जोङो जारिमिनाव नायला मोननो हायो शास्त्र नायला मोननो हायो बे इस्राएलिफोरखौहाय नबुकदनेस्वर राजाया जेरुसालेमाव फैनानै गाख्रेबनानै गाग्लोबनानै गोबां मानसिफोरखौ लानानै थांदों बहाय बाबिल हादराव सोरखौ लानानै थांदों दानियेल साद्राक मेसाक आबेदनेगो गुबुनफोरनि नामखौ होआखै इजिकिएलखौ लांनायनि 9 बोसोर सिगाङावनो दानियेल साद्राक मेसाक आबेदनेगोखौहाय नबुकदनेस्वर राजाया बाबिल हादराव लानानै थांदों जेरुसालेमखौहाय गाग्लोबनानै बेनि 9 बोसोरनि उनावहाय इजिकिएल नाबिखौबो लानानै थांदों अब्ला जों मोननो हाबाय दानियेलाबो बाबिल हादराव दंहैयो 9 बोसोरनि सिगां इजिकिएलखौबो लानानै थांबाय दा जेब्ला इजिकिएलखौ लानानै थांदों दानियेला बे समावहाय नबुकदनेस्वर राजानि आमोलावहाय गिदिर गोलाव मानसि जाहैखाबायमोन इसोरानो बेखौ फोजौदों बोखोदों गिदिर मानसि जाहैदों बियो गुबुन हादरावहाय बाबिल हादरावहाय इजिकिएलखौबो लानानै थांबाय खिन्थु बियो गामिफ्राव थाहैदों बे समावनो इसोरा बेयो सासे इसोरनि नाबिमोन इजिकिएला बेनिखायनो इजिकिएल नाबिखौहाय इसोरा गावनि मानसिफोरनो बाथ्रा बुंनो थाखायहाय बियो बाहायदों दानियेलखौथ' माने इसोरा सरकारनि खामानि मावनो गोजौ थाखोआव बोखोबाय फारसेथिं इजिकिएलखौहाय गावनि बाथ्रा बुंनो थाखायहाय गावनि मानसिफोरनो होनो थाखायहाय बाथ्रा बुंनो थाखाय बेखौ बाहायबाय आरो बे इजिकिएलानो दिनै जोङो मा बाथ्राखौ बुंदों बे बुंनो जाहैबाय इसोरा जि बाथ्राखौ बेनो होदों बे बाथ्राखौहाय इजिकिएला बुंदों मा बाथ्रा बुंदोंमोन आशीर्बादनि अखाफोर हागोन बोरनि अखाफोर हागोन अब्ला जोङो बेनिफ्राय जोङो नायलांनि एसे आङो मोनथाम खोथा बुंनो नागिरदों बे सिरिनिफ्राय बे पथनिफ्राय आं मोनथाम खोथा इसोरा इजिकिएल नाबिनि गेजेरजोंहाय इस्राएलारिफोरनो मा मोनथाम खोथा बुङामोन एक नाम्बार 1 दा प्रमिसेस अफ गड इसोरनि समाय लानायफोर इसोरनि प्रतिज्ञा खालामनायफोर मा समाय लाबोलाय मा प्रतिज्ञा खालामा जोङो जुदि इजिकिएलनि संथ्रिस अध्याय 10 पदनिफ्राय नायोब्ला बेखौहाय मोननो हागोन आसलते जोङो इजिकिएल संथ्रिस अध्यायखौ नायोब्ला मोननो हायो इजिकिएल संथ्रिस अध्यायावहाय इसोरा इस्राएलारिफोरनि जि लावखारफोर बे लावखारफोरखौ सोंखारिनायनि बाथ्रा दङ 1 निफ्राय 10 पदावहाय जि लावखार माने बै मेन्दा गुमग्रा लावखारखौ बुङाखै मानसिफोरखौ दैदेनगिरि जोङो फालक होननानै बुंदों ने फालकफोरखौ सोंखारिनायनि बाथ्रा दङ बहाय बै फालकफ्रा बै लावखारफ्रा मोजां जोथोन लायाखै इसोरनि मेन्दा हान्जाखौहाय बेनिखायनो इसोरा बोराबदों रागा जोंदों बाथ्रा बुंदों आरो बे समाय लादों माबेलाय समायफ्रा 10 पदनिफ्राय गाहायाव जोङो नायलांला मोननो हायो जाहैबाय इसोरा बुंदों
I will search my sheep. I will search my sheep and seek them out. 11포도하이. आङो आंनि मेन्दाखौ नागिरगोन बिसोरखौ संगोन नंगौ लावखारनि बिबानाथ' बेनो आं आंनि मेन्दाखौहाय नागिरगोन आङो बिसोरखौ संखांगोन बे इसोरनि प्रतिज्ञा बियो इसोरनि समाय लानाय नैथियाव बुंनो जाहैबाय God said I will bring them out gather them from the countries इसोरा आरो मा बुंबावदों आङो बिसोरखौ लाबोफिनगोन बिसोरखौ गुबुन गुबुन हादरनिफ्राय लाबोफिनगोन बाथ्राया मा इस्राएलारिफ्रा माहाय दंहैयो बिसोरो हमजानानै खाजानानै गुबुन हादरावहाय लांखार जादों बिसोरो सैनांहैदों उदांस्रि गैया मोजां थानो थाखाय मोजां न' गैया मोजां बेबायदि सा सुबिदा गैया बिसोरो नासयजादों खस्थ' लाहैनो गोनां जादों गाबनो गोनां जाहैदों इसोरा बे गासैफोरखौ मिथिगौ गावनि मानसिफोरा जे बेबायदि सैनांहैदों बेखौ बियो मिथिगौ बेनिखायनो बे बुंनो जाहैबाय आङो बिसोरखौ लाबोफिनगोन गुबुन गुबुन हादरनिफ्राय आङो बुथुमगोन आरो इसोरा बुंबावदों I will bring them to their own land आङो बिसोरखौ गावसिनि हादराव लाबोफिनगोन गावसिनि हादराव लाबोफिनगोन बे जाहैबाय इसोरनि समाय लानाय बेयो the promise of God आरो इसोरा बुंबावदों I will feed them in a good pasture आं बिसोरखौहाय मोजां गाजालि बारियावहाय गुमगोन मोजां गांसो आङो जाहोगोन बे जाहैबाय इसोरनि समाय लानाय बेयो प्रतिज्ञा आरो इसोरा बुंबावदों जाहैबाय I will seek that which is lost जायफ्रा गोमानानै दङ आं बिसोरखौहाय नागिरगोन जायफ्रा गोमानानै दङ आं बिसोरखौहाय नागिरगोन आरो इसोरा बुंबावदों जाहैबाय I will bind up that which is broken जायफ्रा बायनानै दङ बिसोरनि जिउफ्रा जायफ्रा गाराय जानानै दङ बिसोरखौहाय आङो खाथबगोन बर'आव खाथबगोन होननानै लिरनाय दंखायो दानस्लायनाय दंखायो खाथबगोन गाराय जायोब्ला आघात जायोब्ला जोङो खाथबनानै लायो इसोरा बुङो जाहैबाय जायफ्रा दुखु मोनदों बायदों आघात जादों बिसोरखौ आङो खाथबनानै लागोन आरो बुंबावदों जाहैबाय I will strengthen that which is sick जायफ्रा बेमारिफोर बिसोरखौ आङो बोलो गोख्रों खालामफिनगोन बोलो होगोन माने बेमारिफोरखौहाय गोख्रों खालामफिनगोन 23 पदआव लिरनाय जों जाहैबाय इसोरा बुंदों I will set one shepherd over them बिसोरनि सायाव आं सासे लावखार आं फसंगोन लावखार गाहाम लावखार मोजां लावखार फसंनो थाखाय इसोरा प्रतिज्ञा खालामदों जाय मानसिफ्रा गुबुन हादराव थाहैनो गोनां जाहैदों खाथिहैनो गोनां जाहैदों दुखु लाहैनो गोनां जाहैदों खस्थ' लाहैनो गोनां जाहैदों बिसोरखौ बुङो जाहैबाय बिसोरखौ मोजाङै गुमनो थाखाय आं सासे लावखार आङो फसंगोन ओमफ्राय 25 पदआव लिरनाय दं जाहैबाय I will make with them a covenant of peace आङो बिसोरजों लोगोसे शान्तिनि रादाय खागोन शान्तिनि रादाय खागोन 25 पद बियो ओमफ्राय जोंनि जे दालाय थांखि बेखौ लानाय जादों जाहैबाय 26 पदनि जोबथा सिरि 26 पद 26 पदावहाय नायला जों मोनो जाहैबाय I will cause the showers to come down in its season आङो अखाफोरखौहाय गावनि बोथोराव हाहोगोन खोख्लैगोन गाहायाव लाबोगोन फैहोगोन आरो आशीर्बादनि अखाफोर हागोन बोरनि अखाफोर हागोन बेफोर जाहैबाय इसोरनि समाय लानायफोर इसोरा गोबां समाय लादों गावनि मानसिफोरखौ लानानै समाय लादों खारन बिसोरो गुबुन हादराव दंहैयो इसोरा बिसोरखौ मिथिगौ खिन्थु इसोरा जिस्केल नाबिनि गेजेरजोंहाय बाथ्रा बुंदों प्रतिज्ञा होदों समाय लादों बियो
प्रमिसफोर होदों आं बेबायदि मावगोन बेबायदि मावगोन बेबायदि मावगोन होननानै आच्छा बे खामानिखौ मावनो हायो ना हाया बेनिखायनो आंनि नैथि पइन्टआ जाहैबाय दा पावार्स अफ गड एक नम्बराव जों नायबाय दा प्रमिसेस अफ गड इसोरनि समाय लानायफोर इसोरनि प्रतिज्ञा खालामनायफोर जों दा नैथियाव नायनि दा पावार्स अफ गड इसोरनि बोलोखौ जोङो बे समाव नायनि इसोरा बे खामानिफोरखौहाय मावनो हायो ना हाया जों नायलांनि इसोरा गासैबो मिथिंगानि सायावहाय बेहा बोलो दङ गोहो दङ खारन बे बुंनो जाहैबाय आङो अखाफोरखौ गावनि बोथोरावहाय आं हाहोगोन इसोरा अखा हाहोनो हायो ना हाया हायो इसोरा बार बारहोनो हायो ना हाया हायो इसोरा सान्दुं होनो हायो ना हाया हायो इसोरा सान हाबहोनो हायो ना हाया हायो इसोरा गासै खामानिफोरखौहाय मावनो हायो जोङो शास्त्रहाय गोबां जायगायाव नायला मोननो हायो इसोरा गावनि मानसिफोरनि जानानै बियो गोबां गिदिर गिदिर खामानि मावदोंमोन सोमोगोनां खामानि मावदोंमोन बेनि गेजेराव नायला जों मोननो हागोन मोनसे समाव जेब्ला इस्राएलारिफ्रा बिसोरो मिसर हादरनिफ्राय ओंखारबोनानै 40 बोसोर दावबायनानै जात्रा खालामनानै बिसोरो कानान हादराव हाबफैदों कानान हादराव हाबनायनि सिगां मुसियाथ' थैबाय मुसिनि जायगायावहाय जिहुसुवा माने जसुवा बे दैदेनगिरि जाहैबाय बिसोरो गोबां दावहा नांनो गोनां जाहैदों बे कानान हादराव थानाय मानसिफोरजोंहाय गोबां दावहा नांनो गोनां जाहैदों आरो मोनसे समावहाय आमरियाफोरजों जेब्ला दावहा नांदों बेखौ लिरनाय दं जाहैबाय जिहुसुवानि 10 अध्याय 12निफ्राय 14 पदआवहाय सानसेखालि ओरैबायदि दावहा नांनो गोनां जाहैबाय बिसोरो गिबियावनो होनाय जायगायावहाय ओरैबायदि एखेबारे बे जायगायावहाय आमरियाफ्रा गुबुन राजाफोरखौबो गुबुन हादरनि राजाफोरखौ लेंहरबाय लोगो लाजो खारन इस्राएलिफ्रा जोंनि हादरखौहाय बिसोरो गाग्लोबफैनायसै बेनिखायनो गुबुन साबा राजाफोरखौहाय बियो बुथुमबाय बियो साबा राजा ज' जानानै जसुवाजों लोगोसे दावहा नांनो ओंखारबोबाय या बेथ' साधारन दावहा जानाय नङा गिलु बालु दावहा एखेबारे आरो बे दावहायाव मा जादोंनो एखेबारे फुंनिफ्रायनो दावहा जाबाय जाय जानानै एखेबारे आवगायलांगासिनो दङ सानाबोथ' थांगासिनो दङ साना थांगासिनो दङ खिन्थु बिसोरो देरहाथ'वाखै खमा हो एसे फुदुंनायखौहाय लाबोदों आङो माने दावहा जोबाखै दावहाया आवगायलांगासिनो दङ साना थांगासिनो दङ हाबहांनो खिन्थु हाबथ'वाखै बेनिखायनो जसुवा इसोरजों रायलायबाय इसोरा बुंबाय दावहाथ' जोबथ'वाखै बेनिखायनो बे सानखौ बिथोन होदो मा बिथोन होनो सान नोङो थाबथाथ'दो अखाफोर नों थाबथाथ'दो सान अखाफोर थाबथानो गोनां जाहैदों जसुवानि बुंनायावहाय सान अखाफोरा थाबथानो गोनां जाहैदों मानो थाखायहाय खारन इसोरनि मानसिफ्रा बिसोरो दावहा नांनो गोनां जाहैदोंमोन साना हाबफैब्लाथ' गोब्राब जाहैगोन दावहा नांनो थाखायहाय बेनिखायनो बाइबलाव लिरनाय दं जाहैबाय सानसे फुरा साना थाबथानानै थादों साना हाबाखै बे जाहैबाय इसोरनि सोमोगोनां मावनाय गिदिर मिराकल बियो एखेबारे सोमोगोनां मावनाय साना हाबाखै अखाफोराबो ओंखाराखै एखेबारे थाबथाहोदों बे जिहुसुवानि समावहाय बे जादों जाहैबाय आरो जोङो मुसिनि समाव नायला मोननो हायो जेब्ला मुसिया इस्राएलारिफोरखौ बे दैखोबोदों फाराव राजानि आखाइनिफ्राय फैनानै जेब्ला नुफैबाय मोखाङावहाय गोजा सागर दङ गिदिर दै दङ एखेबारे बारनो हाया मा खालामबावनांगौ जाहैगोन फारसेथिं भरन राजा आरो बिथोन होबाय गावनि सैन्यफोरखौहाय थांदो बे इस्राएलिफोरखौ होसोलांदो
스타र हैजोबदों दा ओरैबो बिपद ओरैबो बिपद बेनि गेजेराव बिसोरो दंमोन मुसाया इसोरजों रायलायबाय बे समावहाय इसोरा बेखौ बुंबाय नोंनि आखायाव मा दङ लावथि दङ मा मोखां नायखो नोंलाय नोंनि लावथिखौ नोङो दैयाव बुनानै होदो दैयाव बुनाय लोगो लोगो खावनै थुब्ला जासै खावनै थुब्ला जादों आरो बे दैबारियावनो सागर सावनो लामा गोरान ओंखारनानै बिसोरो बारलांनो हायासै इसोरा बेबायदि खामानिखौ मावनो हायो बेनि उनाव जों नायला मोननो हायो जाहैबाय एलिसा नाबिनि समावहाय आहब राजानि समाव जानाय जाथाय बियो एलिसा नाबिया बुंनो जाहैबाय अ इसोरा बेबायदि बुंदों राजा फैगोन 3 बोसोर खावसे 3.5 बोसोर हादराव अखा हानाय नङा 3.5 बोसोर अखा बन्द खालामदों इसोरा एलिया नाबिनि बुंनायावहाय 3.5 बोसोर अखा बन्द खालामदों बेनि उनावहाय 3.5 बोसोर जेब्ला जोबनानै थाङासै एलिया नाबिया इसोरनाव आरज खालामबावदों ओमफ्राय इसोरा खोनासंनानै अखा होफिनदों आरो फोथारफ्राव आबाद जादों होननानै लिरनाय दङ दा इसोरा बे खामानिफोरखौ मावनो हायो सानखौ बन्द खालामनो हायो अखाफोरखौ बन्द खालामनो हायो दैफोरखौहाय खावनै थुब्ला खालामनो हायो अखाफोरखौहाय बन्द खालामनो हायो हा होनो हायो इसोरा बे गासै खामानिफोरखौ बियो मावनो हायो दिनै आङो बुंथिगिरि हिसाबैहाय बुंनाय जादों जेरैहाय बाइबेलाव सिमान लानाय बायदि आशीर्बादनि अखाफोर जोंनि आइजोफोरनि सायाव गोग्लैदो आशीर्बादनि अखाफोर जोंनि मानसिफोरनि सायाव गोग्लैदो होननानै आं फोथायो इसोरा मावगोन नोंथांमोना फोथायोना बेखौहाय फोथायोना जेरै जिहुसुआ सानखौहाय बियो थाबथा होदोंमोन अखाफोरखौ बियो थाबथा होदोंमोन जेरै मुसिया गोजा सागरखौ खावनै थुब्ला खालामदोंमोन जेरै एलिया नाबिया बियो 3.5 बोसोर आहब राजानि समावहाय अखाखौहाय बन्द खालामदोंमोन हाहोआखैमोन आरो बेनि उनावहाय अखाखौ हाहोदोंमोन थिग बेबायदिनो इसोरा बोलोगोरा the powers of God we cannot describe all the powers of God इसोरनि बोलोखौ जोङो गासैबो बुफ्रुसारनो हाया बुंजोबनो हाया खिन्थु बाइबेलाव जोङो नायला मोननो हायो जाहैबाय गोबां जायगायाव इसोरा गावनि महिमाखौ गावनि बोलोखौ दिन्थिनायखौहाय जोङो नुनो हायो बाइबेलाव दङ बियो बाइबेलाव दङ गोदान रोदायाव नायला जों मोननो हायो प्रभु जिसु ख्रीष्टआ मा खालामा जेब्ला बे बुहुमाव दंफैयोमोन 33 बोसोर सानसेखालि जेब्ला सेलाफोरजों लोगोसे बे नावआवहाय गाखोदोंमोन जेब्ला बे नावा गालिल सागरनि गेजेराव सहैदों हरखाबै बारहुंखा बारदों होननानै लिरनाय दङ हरखाबै बार बारदों बारहुंखा जायोब्ला मा जाहैगोन सागरनि धौआ गोजौ गाहाय जागोन धौआ सेलाफ्रा गिख्रंदों गाबख्रावदों बिसोरो ओमफ्राय फोरखौ बुंदों बासायदो जों थैनायसै बे समाव प्रभु जिसु ख्रीष्टआ जिरायनानै दंमोन फारसेथिं उन्दुनानै दंमोन बे सिखांनानै बियो बारखौ बुंबाय हे बार दलद था हे धौ दलद था जिसु बेबायदि बाथ्रा बुंनायजों लोगोसे बाराबो दलद थादों धौआबो दलद थादों इसोरा बोलोगोरा जोंनि इसोरा गिदिर इसोर बोलोगोरा इसोर बे मावनो हायै जेबो गैया बेनिखायनो इसोरा जेरैबायदि बियो समाय लादों बियो बे खामानिफोरखौहाय बे मावगोन बियो आरो जों मोनसे गोजाम रोदायावनो नायला मोननो हायो बे इजिकियेलखौनो इसोरा बुंनो जाहैबाय एसे बारलांनानै जोंनि गाहायथ' नङा दालाय आयदा जाहैबाय संख्रि स्पटनि संख्रि 26 फुटनिफ्राय लादों 35, 36, 37 फुटाव थांला मोननो हागोन इजिकियेल नाबिखौ इसोरा थुनहरदों महाय थुनहरदों मोनसे हायेनावहाय मोनसे उपत्यका होनो असमिया हायेन जि जायगायावहाय गोथैफोरनि गोरान हाराफोर दङ हाराफ्रा गोरान हारानो सान्दुं दुङैनो एखेबारे गोरान जाजोबलांगोन एखेबारे
हाराजों बुंफबनाय मोनसे हायेनाव थिनहरदों ओमफ्राय बुंनो जाहैबाय इजिकेल नों थांनानै बै हाराफोरखौ नोङो प्रसार खालामहै प्रफेसाय खालामहै भाबुक्ति प्रसार खालामहै आं मा बाथ्रा बुंनाय नोङो बुंहै ओइ हाराफोर नोंसोर सिखांनानै फै जेब्ला इसोरनि बिथोन बादि इजिकेल नाबिया बे हारा गोरान थानाय हायेनाव थांनानै बाथ्राखौ हैयासै अब्ला मा बुंदोंनो गिदिर बेबायदि आवाज जादोंनो दावराव जादों मा जादोंनो बे गोरान हाराफ्रा खिंख्रिं खिंख्रां खिंख्रिं खिंख्रां खिंख्रिं खिंख्रां फैनानै गावबा गाव माने लोगो लाफैदों होनना लिरनाय दं बाइबेलाव गावबा गाव लोगो लाफैदों बिसोरो माने मानसिनि महर जाहैदों खिन्थु जिउ गैथ'वा हाराफ्रा ग्रोब ग्रोब माने नांजाबफैदों थैनाय समावथ' बियो लेथेर फिथेर जायो खिन्थु बे हाराफ्रा गोबानानै थाङाखै बे हाराफ्रा ग्रोब ग्रोब फैयै फैयै लोगो लाफैदों ओमफ्राय इसोरा इजिकेल नाबोखौ बुंबाय आं बिसोरनो जिउ सोंनानै होगोन दे नोङो खना फारब्रैनि बारखौ नोङो बिथोन होदो बार नों फैनानै जिउ नोङो फैनानै बिसोरनो हाबफैदो जेब्ला बेबायदि इजिकेलना बे बाथ्राखौ बुंदों जिउफ्रा फैनानै बे हारा ज' जानायावहाय हाबफैदों ओमफ्राय बिसोरनावहाय मोदोमबो खादों बिगुरबो जादों बेबायदि लिरनाय दं ओमफ्राय बेबायदिनो गिदिर एखेबारे दावहा नांग्रा हानजा जादों इसोरा बेबायदि सोमोगोनां खामानिफोरखौ बियो मावनो हायो सोमोगोनां खामानिफोरखौहाय बे मावनो हायो इसोरा बुंनो जाहैबाय आङो गावनि बोथोराव अखाफोरखौहाय हाहोगोन आरो आशीर्बादनि अखाफोर हागोन गावनि बोथोराव अखाफोरखौ हाहोगोन there shall be showers of blessing आशीर्बादनि अखाफोरखौ आं हाहोगोन बोरनि अखाफोरखौ आं हाहोगोन दिनै इसोरा जोंनि आइजोफोरनो बोर होनो गोसो दङ दिनै इसोरा जोंनि मानसिफोरनो बोर होनो गोसो दङ दिनै इसोरा जोंनि दैदेनगिरिफोरनो बोर होनो गोसो दङ खारन इसोरा प्रतिज्ञा खालामखादों इसोरा समाय लाखादों आरो इसोरा बे खामानिखौ मावनो हायो खारन बाइबेलाव नायबाय जोङो गोदोफोर सिगांफोर सोमोगोनां इसोरा बेबायदि खामानि मावदों गावनि मानसिफोरनि जानानै दाबो बियो मावो बेनिखायनो इसोरा जोंनि आइजोफोरनो बोर होनो थामथिम दङ जोंनि मानसिफोरनो बोर होनो दङ जोंनि गिर्जाफोरखौहाय बोर होनो गोसो दङ जोंनि दैदेनगिरिफोरनो बोर होनो गोसो दङ अब्ला इसोरा मा बुङामोन इसोरा प्रतिज्ञा खालामदों समाय लादों the promises of God नैथियाव जों नायबाय the powers of God इसोरनि बोलोखौ जों नायबाय इसोरा मा मावनो हायो थामथियाव जों नायनि the plans of God इसोरनि थांखि एबा मिजिं इसोरा मा मिजिं आरो थांखि खालामा जोङो एसे थांफिनदिनि आरोबाव बे बाथ्राफोरखौहाय सोर बुंदों इजिकेल नाबिया बुंदों सोरखौ बुंदों गावनि मानसिफोरखौ बुंदों इस्राएलारिफोरखौ बुंदों बबे समावहाय जेब्ला बिसोरो गावसिनि हादरनिफ्राय लांखार जादोंमोन बाबिल हादराव दंहैयोमोन सैनांहैदोंमोन खामिनांहैदोंमोन खाथिनांहैदोंमोन बे समावहाय बियो बे बाथ्राखौ बुंजाबाय आं आशीर्बादनि अखाफोर हाहोगोन दा इसोरनि जे थांखि बेनि जि मिजिं बेनि प्लान बे बुंनो जाहैबाय 13 पदआव दङ God say इसोरा बुंदों I will bring them out from the peoples आङो मानसिफोरनि गेजेरनिफ्राय बिसोरखौ लाबोगोन खारन इस्राएलारिफ्रा लेथेर फिथेर जाहैनो गोनां जाहैदोंना जेब्ला नोंथांमोना बाइबेलावहाय इस्राएलारिफोरनि जारिमिनखौ फरायगोन अब्ला मोननो हागोन गोबां समावहाय बिसोरो फेलें खालामदों इसोरनि बेरेखा मावदों पाप मावदों इसोरखौ मानियाखै एनिखि बिसोरो गुबुन हारिफोरनि मुसुखाफोरखौबो खुलुमग्रा जादों होननानै बेबायदि बाइबेलाव इसोरा बेनिखायनो बोराबदों बिसोरखौ रागा जोंदों दुखु मोनदों जे खेथ्रआव जेब्ला इसोरनि मानसिफ्रा मिसर हादरनिफ्राय ओंखारबोदोंमोन बोसोरनैनि उनावहायनो बिसोरनोहाय
बै 10 आयगाखौ होदोंमोन 10 आयगानि गिबिथि आयगा जाहैबाय आंखौ नागारनानै गुबुनखौ इसोर होननानै रावखौबो दाखुल बेनि उनावहाय नुनो मोनबाय जेब्लाबो बिसोरो कानान हादराव थाफैदों ओमफ्राय बिनि उननि जारिमिनफ्रावबो नायला जों मोननो हायो गोबां समाव बिसोरो इसोरनि बेरेखा मावदों दै पाप मावदों इसोरा बेनिखायनो बोराबदों रागा जोंदों हगारसारनानै होदों गुबुन हादरनि राजाफोरखौ फैहोनानै गाख्रेबहोनानै नासयहोनानै लांखार होदों किन्तु इसोरा बियो बेहा थांखि दङ बेहा मिजिं दङ बेहा प्लान दङ मा प्लान बियो God said I will bring them out from the peoples आङो मानसिफोरनि गेजेरनिफ्राय बिसोरखौ लाबोगोन I will gather them from the countries गुबुन गुबुन हादरफोरनिफ्राय आङो बिसोरखौ बुथुमगोन इसोरा मावनो हाया नामा बेखौलाय ओमफ्राय बुंदों जाहैबाय I will bring them to their own land आङो बिसोरो गावसिनि देशआवहाय लाबोगोन गावसिनि हादोराव लाबोगोन इजराइल हादोरावहाय कानान हादोरावहाय लाबोगोन ओमफ्राय बुंदों जाहैबाय I will feed them upon the mountains of Israel इजराइलनि जि हाजोआवहाय मोजां मोजां बेबायदि गांसोफोर रज'यो बेवहाय आङो गुमगोन बिसोरखौ जाहोगोन रा इसोरा थांखि दङ बेहा मिजिं दङ God has a plan to bring his people from captivity from Babylon बाबिल हादराव सैनांनायनिफ्राय बिसोरखौ लाबोफिननायनि इसोरहा बेयो थांखि दङ मिजिं दङ आरो बे खामानिखौ इसोरा माब्ला मावा जोङो आरोबाव बेखौ बाइबेलाव नायला मोननो हायो जिरिमिया नाबिया जि भाबानि प्रसार खालामदोंमोन 25:11-12 फुटावहाय बे जाथियाखौ आङो गुबुन जाथिनो हगारना होगोन बाबिल हादरनि आखायाव हगारनानै होगोन आरो बे मानसिफ्रा बे देशआवहाय 70 बोसोर खामिहैनो गोनां जाहैगोन खस्थ' लाहैनो गोनां जाहैगोन दुखु लाहैनो गोनां जाहैगोन बेनि उनावहाय आङो बिसोरखौ लाबोफिनगोन बेबायदि समाय लाखानाय दङ जिरिमिया नाबिया बेबायदि प्रसार खालामदोंमोन भावभक्ति प्रसार माने उननि बाथ्राखौ बे बुंदोंमोन इसोरा बिसोरनो हादरखौ होफिननो बेबायदि थांखि लादों जोङो नायलाबोनो हायो बिसोरो गावसिनि हादरखौ खोमानानै लानो गोनां जाहैदोंमोन आरो गासै बुहुमावहाय लेथेर फेथेर थाहैनो गोनां जाहैदों मानो थाखायहाय खारन इसोरनि बेरेखा बिसोरो खामानि मावदोंमोन पाप मावदोंमोन अबायध्य जादोंमोन मुसखा खालामदोंमोन आं दहाय एसे सिगाङाव बुंखाबाय जोङो बाइबेलाव नायला मोननो हायो बे इस्राएलिफोरखौहाय इजिकेलखौ जेब्ला बाबिल हादराव लानानै थांदों बेनि 120 बोसोर सिगां आसिरिया राजाया बिसोरखौ हमनानै लांदों आसिरिया देशआवहाय बेनि 120 बोसोर उनावहाय आरोबाव नबुकदनेस्वर राजाया बाबिल हादरनिफ्राय फैनानै गाग्लोबनानै आरो बिसोरखौ लानानै थांबावदों अब्ला बिसोर गुबुन गुबुन हादराव लेथेर फेथेर थाहैनो गोनां जाहैदों बिसोरो गावनि हादरखौहाय खोमानानै लानो गोनां जाहैदों गुबुन हादराव थाहैनो गोनां जाहैदों किन्तु इसोरा प्रतिज्ञा खालामदों जाहैबाय God said I will bring them back to their own land आङो बिसोरखौ गावसिनि देशआवहाय लाबोफिनगोन This is the plan of God बे जाहैबाय इसोरनि थांखि एबा मिजिंथि आं लाबोफिनगोन होननानै बुंदों इसोरा मावनो हायो नामा हायो जों इस्राएलनि जारिमिनखौ फरायनानै मोननो हायो इस्राएलारिफ्रा बेबायदिनो सारा बुहुमावहाय सेरखाय बेरखाय बिसोरो थाहैनो गोनां जाहैदों जेब्ला प्रभु जिशु ख्रीष्ट बे संसाराव दंफैयोमोन इस्राएलारिफ्रा बेखौहाय मुसिउ होनानै नाजावाखै बरन्स मा खालामा बिसोरो बेखौ गथायनानै होदों हमनानै रमानफोरनो गथायनानै होदों रमानफ्रा सास्ति होनानै क्रुसाव बेखौ आलायदों दोगथाबदों आरो बे थैनो गोनां जाहैदों गावसिनि मसीहखौ बिसोरो नाजावाखै बेनि थाखायनो जेब्ला जिशु ख्रीष्टआ गोथाङै दंमोन बे समावहाय सानसेखालि बाथ्राखौहाय बुंदों आरो बिसोरथ' जेरुसालेमाव थायोमोन नालाय आरो जेरुसालेमाव जिहुदिफोरनि खुलुमग्रा जायगा दङ मन्दिर बे मन्दिरावहाय सलमान लुनाय मन्दिर
बे दङ बेनि इन्जुरफ्रा एफाग्राम समायना रमायना एखेबारे सल'मननि समावनि जि इस्राएल हादोर बेखौ जोङो सावरायलाथ' एखेबारे सोमोनां जोंब्लाव माब्लाव होननानै बुंजायो बेनो जिसु ख्रिस्ट'नि समावहाय बे मन्दिराव दंमोन ओमफ्राय बुंबाय नाय बिनि सेलाफ्रा जेब्ला बिसोरो मन्दिरजों जों थाबायलांदोंमोन बे समावहाय बुंदों नाहर हाबाब मा एसे समायना रमायना इन्जुर बेफोरलाय अन्थाइफोर बेफोरलाय जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय मोनसे सम सफैगोन बे अन्थाइफोरनि गेजेरावहाय बे अन्थाइफ्रा बेबायदि मोजाङै थानाय नङा बे गासैबो थेर बेथेर जाजोबगोन ओमफ्राय बे जाथाया माला जाखो 70 सनावहाय 70 AD 70 सनावहाय बे मन्दिरखौहाय टिटुस रमाननि जि जेनेरेल सेनापति बे फैनानै धंस खालामदों जेरुसालेम माने मन्दिरखौहाय धंस खालामदों बेनि इसेल' अंश दा दङ आं नुहैयाखै अबयसे बाइबेलाव बुङो जोंनि जायफ्रा थांबाय बिथांमोना नुहैबाय हयथ' सोनाबथिंनि जि इन्जुर वेस्टार्न वाल होनो सोनाबथिंनि इन्जुर बे दाबो दङ ओमफ्राय बे सोनाबथिंनि इन्जुरावहाय जिहुदिफ्रा थांनानै गाबहैनो गावखौ एखेबारे खुयै एखेबारे खुज्राबनानै बिसोर गाबहैयो दाहा खालामहैयो दाबो खालामो बिसोरो जिहुदिफ्रा इसोरा बुंनो जाहैबाय आं बिसोरनो हादोरखौ होफिनगोन दा जि सिकेला जि बाथ्रा बुंदोंमोन बेहाय मोननै खोथा दङ मोनसेया जाहैबाय सिगांनि इस्राएलारिफोरनि जारिमिनावहाय इसोरा बिसोरनो हादोर होफिननायनि खोथा बुंदों ओमफ्राय बे हादराव लांफिननायनि खोथा बुंदों ओमफ्राय बिसोरनो हादोरबो होफिनबाय दिनैहाय जोङो नायला मोननो हायो बुहुमावहाय इजराइल होननाय मोनसे देश दंसै 1948 सनावहाय इजराइल मोनसे देशा गठन जाफिनदों आरो बे इजराइल हादरा बुहुमनि मोनसे बोलोग्रा मोनसे हादोर बियो दिनैहाय बिराद बोलोग्रा हादोर एखेबारे बुहुमनि माने देशफ्रा बे इजराइल हादोरखौ गियो खारन बिसोरो इसोरनि मानसिफोर नालाय एखेबारे सोमोनां एखेबारे इजराइलखौहाय गियो दा जों जोबनायथिं फैदिनि समाबो थांगासिनो दङ जिस्केल नाबिया बिसोरनो जि बाथ्रा बुंबाय जि प्रतिज्ञा होदोंमोन आङो आशीर्बादनि अखाफोर हाहोगोन बिसोरखौ गावनि हादोराव लांफिनगोन आं बुथुमगोन आं गुमगोन आरो बे खामानिखौ बियो मावनो हायो आरो बेनि जि बोलो इसोरनि बोलोखौथ' जों एसे रायलायबाय इसोर मावनो हायै जेबो गैया ओमफ्राय बेनि जि थांखि मिजिंथि बेखौबो जों एसे रायलायबाय बेहा थांखि दं गावनि मानसिफोरखौ लानानै बेहा थांखि दं बे इजिकेला जि इस्राएलारिफोरनि जि बाथ्रा होबाय बे रादाबा बे मेसेजआ बेजोंहाय दा जोंजोंहाय मा लोब्बा दङ व्हाट इज द रेलेभेन्स मा गोरोबथा दङ मा लोब्बा दङ आच्छा गुसुङै नायनानै फोजोबदिनि मा गोरोबथा दङ जोङो शास्त्र नायला मोननो हायो जाहैबाय 1 पिटर 2:10 बाइबेला बुंदों जाहैबाय सिगां नोंसोरो इसोरनि मानसिफोर नङामोन नाथाय दा बिसोरो इसोरनि मानसिफोर जाबाय होनना बुंदों 100 बोसोरनि सिगां बे एलेकायावहाय इसोरनि मानसि गैयामोन जों बुंनो हायो नाथाय दा जोङो गोबां इसोरनि मानसिफोरखौ नुबाय बाइबेलाव बुंनो जाहैबाय पितरा सोरखार बेखाय थानाय गुबुन मानसिफोरखौहाय मानसिफोरनि जेब्ला बे लाइजामखौ लिरहरदों बे बाथ्राखौ बुंदों 1 पितरनि 2:1 फदाव नायला जों बेखौ मोननो हायो गुबुन गुबुन जायगायाव थानाय मानसिफोरनो जेब्ला बे लाइजामखौ लिरहरदों बे बाथ्राखौ बुंनो जाहैबाय ओमफ्राय 2:10 फदाव बुंनो जाहैबाय सिगां नोंसोरो इसोरनि मानसि नङामोन नाथाय दा इसोरनि मानसि जाबाय सिगां इसोरखौ मिथियामोन दा इसोरखौ मिथिबाय
시강 이슬이 온전하고 모나카이면 나타다 이슬이 온전하고 모न바이 बेनिखायनो दुई थे 10 पदाव बुंदो जाहैबाय नोंसोरो सायख'जानाय फोलेर इस्राएलारिफोरनि बायदि बे बुहुमाव जेसेबां जातिफोर दङ बे जातिफोरनि गेजेराव इसोरा मोनसे जातिखौ सायख'दों बेनो जाहैबाय इस्राएल जाति आरो इस्राएल जातिनि गेजेरजों गावनि महिमाखौ बियो प्रकाश गावनि सम्पर्कखौ बियो लाखिदों गावनि रादाबखौ होदों गावनि आयेनखौ होदों बेल' नङा गोबां सोमोगोनां प्रतिज्ञाफोर होदों बियो बेल' नङा गावनि मानसिफोरनि गेजेरजों गासै सुबुं माहारिखौहाय बासायनो थाखाय मसेखौ बियो थिनहरदों सोरनि गेजेरजोंहाय इस्राएलारिफोरनि गेजेरजोंहाय जिसु ख्रिस्टआ मोनसे जिहुदी नखराव बे जोनोम जादों बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे संसाराव दंमोन बे बुंदों परित्राणा जिहुदीफोरनि गेजेरनिफ्रायसो फैयो जिसुनि गेजेरजोंसो फैयो सिगां नोंसोर इसोरनि मानसि नङामोन नाथाय दा इसोरनि मानसि जाबाय इसोरनि अननायखौ मिथियामोन दा इसोरनि अननायखौ मिथिबाय दा बेनिखायनो पितरा बिसोरखौ बुंदों जाहैबाय पितरा जोंखौबो बुंदों दा ख्रिस्टनाव फैनायजों लोगोसे ख्रिस्टखौ फोथायनायजों लोगोसे ख्रिस्टनि मानसि जानायजों लोगोसे नोंसोरो सायख'जानाय फोलेर chosen generation सायख'जानाय फोलेर रयल प्रस्तुत राजानि दौरिफोर दिनै फोथायग्राफ्रा गासिबो दौरि गोजा दौरिनि खामानिया मा इसोरजों सम्पर्क लाखिनाय इसोरजों रायलायनाय नों आं साफ्रोमबो फोथायग्राफ्रा इसोरजों सिदा सिदि जों रायलायनो हायो आरजनि गेजेरजोंहाय बाइबेल बुंनो जाहैबाय नोंसोरो राजानि दौरिफोर आरो नोंसोर इसोरनि सम्पति जाबाय दिनैहाय इसोरनि सम्पति धन सम्पति जाबाय इसोरनि मानसिफोर जाहैबाय नालाय खुब बेसेनजों नायो नोंथांखौ आंखौ जोंखौ इसोरा गावनि सम्पति जाबाय नालाय जिहेतु जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों बेखौ नाजावनायनि गेजेरजों इसोरनि मानसिफोर जाबाय इसोरनि फिसाफोर जाबाय बेनिखायनो बाइबेलनि जि प्रतिज्ञाफोर बे जोंनि जाबाय जेरै इसोरा इस्राएलारिफोरनो गोबां प्रमिसफोर होदोंमोन प्रतिज्ञाफोर खालामदोंमोन समाय लादोंमोन बाइबेलनि बे समायफ्रा जोंनिबो जाबाय आरो मादा कारण जों इसोरनि मानसि जाबाय नालाय जोंनिबो जाबाय बेनि प्रतिज्ञाफ्रा जोंनि जाबाय बाइबेलाव गोबां बेबायदि समाय लानायफोर दं प्रतिज्ञाफोर there are many promises in the Bible God say there shall be showers of blessing इसोरा बुङो जाहैबाय आशीर्वादनि अखा हागोन आशीर्वादनि बोरनि अखाफोर हागोन इसोरा बुंदों नै इतिहास आरो सुद्दपद 2 Chronicles 7:14 जुदि आंनि मानसिफ्रा जाय मानसिफ्रा आंनि नामजों खारि जाबाय बिसोरो गुरै जायो दद्र जायो आरज खालामो आंनि मोखांखौ नागिरो आरो गावसिनि गाज्रिनि मावनायनिफ्राय गिदिंनानै फैयो अब्ला आङो सोरगो सिंहासननिफ्राय खोनासंगोन बिसोरनि पापफोरखौ आङो निमाहा होगोन आरो बिसोरनि हादरखौ आङो सोखागोन बिसोरनि हादरखौ आङो सोखागोन इसोरनि प्रतिज्ञा बियो बियो पापखौ निमाहा होग्रा इसोर पापखौ निमाहा होनो रावबो मानसिया गुबुननि पापखौ निमाहा होनो एकमात्र इसोरनि फिसा जिसु ख्रिस्ट बिसोरल' पापखौ निमाहा होयो बेनिखायनो जोङो इसोरनि मानसिफ्रा जोङो गुरै जानांगौ दद्र जानांगौ जोङो आरज खालामग्रा जानांगौ जों इसोरनि मोखांखौ नागिरग्रा जानांगौ आरो जोंनि गाज्रि मावनायनिफ्राय जों गिदिंनानै फैग्रा मानसि जों अब्ला इसोरा प्रतिज्ञा खालामदों बियो जोंनि आरजखौ बियो खोनासंगोन गोजौ सोरगो सिंहासननिफ्राय बे खोनासंगोन आरो जोंनि जिबनखौ बियो सोखागोन जोंनि हादरखौ बियो सोखागोन जोंनो सोखाजानाय नांगौ लोगोफोर जोंनि जिबनाव सोखाजानाय नांगौ जोंनि नखरफ्राव इसोरनि सोखाजानाय नांगौ जोंनि जिबनाव इसोरनि निमाहा होजानाय नांगौ
जोंनि न'खरफ्राव इसोरनि निमाहा होजानो नांगौ आरो इसोरा बेखौ होनो थाखाय बियो हायो God has power to do all this इसोरा बे गासैफोरखौ मावनो बे हायो पापखौ निमाहा होनो हायो बे जोंनि जिबनखौ बियो फोसाबनो हायो सुखानो हायो because he is all powerful मानोना बियो सर्वशक्तिमान इसोर What is God's plan for his people? What is God's plan for us? जोंनि थाखाय इसोरनि थांखिया मा मिजिंथिया मा समा जानानै फैबाय आं फोजोबनायसै Jesus said In my father's house are many mansions आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ I go to prepare a place for you आङो नोंसिनि थाखाय जायगा थामथिम खालामनो थांनोसै जेब्ला जायगा थामथिम खालामखांगोन आङो फैफिनगोन आरो नोंसोरखौ लानानै थांगोन आं जेराव थायो नोंसोरबो बे जायगायावहाय थानो मोननाय बायदि This is the plan of God the ultimate plan of God इसोरनि जोबथा बेयो थांखि मिजिंथि जोंखौहाय महाय लांनायनि थांखि दंनो सरि गावजों लोगोसे सोरगो रायजोआव बियो दोनहैनो थाखाय बेहा थांखि दङ गावजों लोगोसे सोरगो रायजोआव लांनो थाखाय बे थांखि दङ Oh, there shall be showers of blessing very high. इसोरा बुंदों गावनो आशीर्वादनि अखाफोर हागोन बोरनि अखाफोर हागोन जोंनि आइजोफ्रा बे आशीर्वादनि अखाफोरखौ नाजावनो गोसो दंना गैया माथो जेबो बुङा आशीर्वादखौ नाङा नामा नांगौ बयनोबो जों नांगौ जोंनि आइजोफोरनो नांगौ जोंनि लाइमोन सिख्लाफोरनो नांगौ जोंनि हौवाफोरनो नांगौ जोंनि दैदेनगिरिफोरनो नांगौ गासैबो इसोरनि मानसिफोरनो जोंनो इसोरनि आशीर्वादखौहाय नांगौ बे बुंदों जाहैबाय आङो आशीर्वादनि अखाफोरखौ हाहोगोन आशीर्वादनि अखा आशीर्वादनि अखा हागोन जिसु अननायनि सिमा बर' मेथाइ दंना जोंना आशीर्वादनि अखा बेखौ होनो थाखाय इसोरा समाय लादों आशीर्वादनि अखाफोर इसोरा बेखौ होनो थाखाय गोहो दङ बोलो दङ खारन बाइबेलाव लिरनाय जाहैबाय गासै मोजां आशीर्वाद साबसिनथार आशीर्वाद जोङो इसोरनिफ्रायसो मोननो हायो इसोरासो जोंनो बोरखौ होनो हायो आरो बे होगोनबो इसोरा बे थांखि दङ गावनि मानसिफोरखौ एखे अबस्थायाव थानायखौ बे लुगैयाखै गावनि मानसिफोरखौ बेयो जौगाथायाव थांनायखौ लुगैदों जोंनि आइजोफोरखौहाय गोजौ थाखोआव दावखोनायखौ लुगैदों जोंनि हौवाफोरखौहाय गोजौ थाखोआव थांनायखौ लुगैदों जोंनि मण्डलियारफोरखौहाय गोजौ थाखोआव थांनायखौ लुगैदों जोंनि मावग्राफोरखौहाय आरो दैदेनगिरिफोरखौहाय बियो गोजौ थाखोआव थांनायखौ बयखौबो इसोरा गावनि मानसिफोरखौहाय बोर होनो बियो समाय लादों आशीर्वादनि अखाफोर हागोन आशीर्वादनि अखाफोर दे अन्नानै जों बयबो गसंदिनि दे बयबो गसंनि दे बयबो गसंनि आरो जोङो आर'ज खालामनि जों इसोरनि रावखौ खोनानो मोनबाय दिनैहाय इसोरा बुंदों आङो बिसोरनो आशीर्वादनि अखाफोर हाहोगोन बोरनि अखाफोर हाहोगोन बयबो आखाइ थिखांनि इसोरनिफ्राय जोङो बोरखौ बिनानै लानि दे खारन इसोरा समाय लाखादों बे बुंदों जाहैबाय there shall be showers of blessing आङो आशीर्वादनि अखाफोरखौ हाहोगोन आशीर्वादनि अखाफोर जों बयनोबो नांगौ दे जोङो आर'ज खालामो इसोरा बेखौ मावनो गोसो दङ आरो मावनोबो हायो बोर होनो गोसो दं बियो प्रार्थना खालाम दे बोरखौ बिनानै लानि नोंथांनो मा बोर नांगौ आं मिथिया माने इसोरा मिथिगौ बे बोरखौ बिनानै ला जों इसोरनि खाथियाव फैदों बिफा इसोरनि खाथियाव जों फैदों इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंगोन बाइबेलाव लिरनाय दंखायो बिसोरो जुदि आंनि मोखांखौ नागिरोब्ला गावनि पापनिफ्राय गिदिंनानै फैयोब्ला आर'ज खालामोब्ला बिसोरो गुरै दद्र जायोब्ला आङो सोरगोनिफ्राय खोनासंगोन बिसोरनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो बिसोरनि हादतखौ आङो सोखागोन
할렐루야. 축하하건 하는 분들. 내 정말 아로스 칼럼이 고시 아로스 칼럼인데 어르부 이시라파 정단의 배수마 너니 가티어하이 조사등 능리만 치프라파 이시 너니 그다 라우승은 큰하는 문바야파 능리 프로치가 프로코정 큰하는 문바이 능 스머그낭 이슬 가오니 만치프니 라가이는 그방 소마일라등 그방 프로치가 칼람다 아파 이슬 아르베 소마일라네 프로코는 마우푼을 타게는 하 버르등어 그등어 능 기릿 이슬 능 스머그낭 이슬 왜 이슬니 샤퍼르정더니 잡아이 지수 그리스도가 부탄에니 기저등하 지수 그리스도가 나서는 기저등하 아파는 하정리서 기릿 미정지등어 란창 기부등 아파 이슬 능 버르허드 정리 아이즈 프리 사우타나니 버르허드 정리 후와 프리 사우타나니 버르허드 정리 대등기리 프리 사우타나니 버르허드 정리 마오그라 프리 사우타나니 버르허드 뭐니 사우타나니 버르허드 능니 뭘 성내 난거 아파 이슬 배 성사로 다 산디 정내 능니 뭘 난거 여름이야 지우 강을 타게 하이 능거 기나리 솔린 타게 하이 능니 사이코 흔을 타게 하이 능거 소마이 흔을 타게 하파 능니 가만히 마울랑 타게 하이 정내 능니 뭘 난거 그단 벌을 정내 난거 아파 이슬 능거 뭘 허들 프로브 뭘 허들 내내 갑 들이든 갑 크라우드 아파 능리 사저 프라갑 크라우드 능리 살라 프라갑 크라우드 아파 있어 능리 만치 프라갑 크라우드 아파 있어 능로 비드는 가나성들 저거 싱하선이 프라는 가나성들 저니 파프르코 능리 마하허들 오 프로비전 코능 석하들 정코능 그단 반에 핀데 아파 있어 그다음 반에 능그 소마이 해그라 만치 부르잖아 하네 버디 능리 사이코 하네 하그라 만치잖아 버디 부르잖아 gede nang berhad, be hambai hena jam bekasai aros, jengni basai kera forbujus Christ nang mui bibai, amen. Onnani jirai dia boibe, kabang thor hambai hena be somko hena thake arbang bungbabai, association dating giri are mohila ni dating giri ko hai, dhanyabad. जोंनि सारखौहाय रोजा रोजा साबायखर होसै जोंनि गेजेराव गोथौथार आरो गुवारै इसोरनि रावखौ बुफ्रुसारनानै जोंनि जिबनाव राननानै होलांबाय बिनि थाखाय बिथां सारखौ हाजासे हामबायसै आरो इसोरा गिदिरथार बिथांनि जिबनाव बिथांनि नखराव गेदेर बोर होथोंसै आरो फैबाय थानाय दिनफोराव इसोरा बिथांखौ गाहामै दैदेनफ्लायथोंसै दानिया जोङो गुबुन फारसे फरमाव जों थांसै दानिया फेलिसिटेसन अफ फर्मार वर्कार्स WC बेखौ दैदेननो थाखाय मिसेस आरोबाव आङो समखौहाय बिनानै लाबावबाय जोंहा माखासे आलासिफोर सफैना दं आं बेखौहाय सिनायथि होनो थाखायहाय आङो बिथांमोननि नामखौहाय फारिहाय गाबज्रिलांगोन बिथांमोना नुनानैहाय गासैबो गाबज्रि जानायफ्रा गसंगोन Mr. Philemon Bosumotari, former President BBCA, Dr. Arjun Bosumotari, Principal Salom Bible College, Mr. Petaram Musahari, CFD, Mr. Zironi Reimari, President NAD CNI Odalguri, Mrs. Dina Susmitra Busumutari, Secretary NAD CNI Odalguri, Mrs. Noyomi Daimari, Treasurer, Mrs. Ramali Musahari, Cultural Secretary, Miss Priya Daimari, Member. हामबायो बिथांमोना गसंनानै सिनायथि होनायनि थाखायहाय बिथांमोना जिरायनो हाफिनसिगोन आंनि आलासि सिनायथि होनाया बिसिमावनो जोबथ'बाय हामबायसै जोंनि मानगोनां सेक्रेटारिखौ आलासि सिनायथि हाबाफारिखौ मावलांनायनि थाखाय
दानिया जों बे समाव फेलिसिटेसन अफ फर्मार वर्कार्स WC बेखौ दैदेननो थाखाय प्रग्रामाव खाजानाय दङ अन्जु बरगयारि कनभेनर डायमन्ड जुबिली सेलिब्रेशन WC बिथांखौ मावफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो आं जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ हामबाय होनग्रोयो बिनि गिदिर अननाय आरो आशीर्बादनि गेजेरजों दिनै मोजां दिन आरो बोथोरफोर होनानै जोंखौ गुबुन गुबुन न'खराव गुबुन गुबुन जायगाफ्राव दंमोनब्लाबो दिनै बे जोंनि लुखा जानाय पेन्डेलाव जोंखौ खौसे खालामबाय बिनि थाखायनो आं जोंनि बिफा इसोरखौनो हाजासे हाजासे हामबाय होनग्रोयो आरो हामबाय होनबावदों जोंनि जौस्राङाव जिरायनानै थानाय जोंजों हांख्रायजानाय साफ्रोमबो चिफ गेस्ट आरो राव दानस्लायगिरिफोर आरो आं हामबाय होनबावदों दिनैनि बे जथुम्मायाव नुजाफैनो हानाय जोंनि BBCनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बिथांजों मावफाग्रा लोगोफोर दालाइ आफादनि दैदेनगिरिफोर आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जोंनि हादर दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन बिजनेसमेनफोर नोंथांमोन बयनोबो जेसेबांनाखि बे पेन्डेल सिङाव जथुमनानै दङ नोंथांमोना आंनि गोसो सिंनि अननाय आरो गोजोननाय डायमन्ड जुबिलीनि मुङै जासिहरग्रोनाय जाबाय। आङो जोबोद खुसि दिनैहाय आंनो बे बिबानखौ होनायनि थाखाय दिनै जोङो एसेबां गेरेमसा जि महरफोरखौ नुदों डायमन्ड जुबिलीखौ जों रंजा बाजायै खुंनो हादों बेनि आन्दोआव सोरनिबा गिदिर अनुदान दङ सोरनिबा नाजानाय सोरनिबा दुखु खस्थ'जों सैबोनाय बे बिथांमोननि नाजाबोनायजोंसो दिनै जोंनि बे BBCनि आइजोफोरना बेबायदि महरखौ मोननो हादों बेनिखायनो जोंनि जि BBCखौहाय दैदेनबोनाय आइजोफोर बिथांमोनखौ जोङो दिनै गोबां होनायजों जों मान बावनो थाखाय जोंहा जेबो गैया नाथाय जोंनि अननायनि सिन जोङो बिथांमोननो होनो थाखायहाय जोङो थामथिम जादों जोंनि बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन BBCआ 1947 मायथाइयाव गायसनजानानै दिनै जों 75 बोसोर 75 years जाबाय जोङो जेब्ला जारिमिनफोरखौ नायो अब्ला जों नुनो मोनो जेब्ला इसोरनि मावग्रा मिशनारिफ्रा गोजान देशनिफ्राय फैदोंमोन बिथांमोना जोंनि बर' बिमाफोरखौ इसोरनि रावखौ फोरोंबोदोंमोन जोङो जेब्ला जारिमिनखौ नायो बेयाव नुयो आं समाव मोदै गयो जोंनि बिमाफ्रा भाषानि रावनि प्रब्लेम दङमोन बिसोरजों दुखु सुखु रायज्लायनो हायामोन आरो बेबायदिनो अब्लाबो बिसोरो गोब्राब नाजानायनि गेजेरजों बुथुमै खौसेयै लानानैहाय बिसोरनो इसोरनि रावखौ फोरोंबोदोंमोन आरो बिथांमोननि बे गोब्राब नाजानायनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि बे BBCआ गेरेमसा महर मोनबाय जारिमिनाव मोनसे खोथा बेरखांदों गल्डेन जुबिलीनि जारिमिनाव नोंथांमोना जायफोरा दं फरायब्ला नुनो मोनगोन सासे जेब्ला आइजोफोरखौ जमा लानानै बिथांमोना आर'ज खालामनो फोरोंदों बाइबेलनि सल'फोरखौ खोन्थादों माबा मोनसे मावजेनो बिबान होजेनदों बे समावहाय बिथांमोना बुजियाखैमोन होननानै बुंदों सासे आइजो जोंनि रुंसारि जालांनाय आइजो बिमा बिथाङा गसंनानै बियो बुंदोंमोन दे जोंनियाव जेबो दा सोंसै नोंथांमोना मा मावनो जोंनो होनो इस्सा दङ बेखौल' जोंनो खोन्थादो जों नाजालांसिगोन बेसे गेदेर खोथा रोङामोन बुजियामोन जों नाजालांनायसै बेबायदिनो बिथांमोननि बे नाजानायजोंनो गोबां मेगननि मोदैजों देहानि लेलाय नांनायजों सैसोनांनायजों दिनै बिथांमोना जोंखौ दैदेनबोबाय बिनिखायनो बिथांमोनखौ जों एसे मान बावनो थाखाय जोङो दिनैहाय ओंखारदों दिनै गासै जोंहा 62 जन दिनैहाय मावनानै थांनाय व्यक्तिफोर दङ बिथांमोनखौ जों मान बावगोन बेनिखायनो आङो साफा बुंलांगोन जायफ्रा मान बावगोन अन्नानै बिथांमोनखौ थामथिम जानानै थानो थाखाय खावलायबाय बिनि सिगां आं एसे दुखु फोरमायदों जोङो कन्टेक्ट मोनाखिसै मिसेस अहिला समफ्रामारि नं 1 उदालगुरि बेप्टिस्ट चार्चनि अन्नानै बिथांखौ दंफैयो होननानै खोनादों कन्टेक्ट नाम्बार गैया अन्नानै दङब्ला
सिगांजों फैनो थाखाय बिथांखौ खावलायबाय दानो आङो बिथांमोनखौहाय साफा साफायैहाय मान बावलांनायनि बाथ्राखौहाय बुंलांगोन साफा साफायै जायानो नाम मुंख'जागोन बिथांमोनखौ आं गसंनो थाखाय खावलायदों मानोना बिथांमोननि गोब्राब नाजानायजोंनो जोंनि दिनैहाय बे गेरेमसा महरखौ जों मोननो हाबाय सोरबा आफादगिरि महरै लेङाइ आफादगिरि महरै नेहाथारि लोगो नेहाथारि रां दोनथुमगिरि बोसोनगिरि बेबायदि गुबुन गुबुन बिबान सोरबा इसोरनि रावखौ खोन्थाबायग्रा सोरबा फरिसारिखा बेफोरबायदि बिबानफोरखौ लानानै नोंथांमोना मावबोबाय बेनिखायनो नोंथांमोनखौ जेब्ला आं नाम मुंख'गोन नोंथांमोनाखौहाय गावनि जायगायाव जेराव दङ बेयावनो गसंनो थाखाय आं नोंथांमोनखौहाय खावलायदों बेनिखायनो आङो बुंलांसिगोन आरो जायफोरनि न'खरने बे बुहुमनिफ्राय नागारनानै थांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोननि सोरनिबा बिहामजो सोरनिबा बिसौ सोरनिबा बिसाला बेफोरबायदि फैदों बिथांमोनखौनो गसंनानै बे मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय आङो फारियै बुंलांसिगोन लेट मुलाथि नार्जारि 1959 निफ्राय 62 सिम बिथांनिया प्रेसिडेन्ट मावदोंमोन बिनि मानखौ नाजावगोन मिसेस एलबिना नार्जारि नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्च बिथांनिनो बिसौ आखाइ खबनानै होदो अननानै लेट सुमथि बसुमतारी बिथाङा 1959 निफ्राय 62 सिम नेहाथारि बिबानखौ लानानै मावदोंमोन नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्च बिथांनि मानखौ नाजावनो थाखाय मानगोनां बिनय बसुमतारी एक्स भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौ खावलायनाय जाबाय आखाइ खबना हो अननानै ओमफ्राय लेट मोनसारि नार्जारि बिथाङा 1963 निफ्राय 64 सिम प्रेसिडेन्ट आफादगिरि महरै मावबोदोंमोन मावफार बेप्टिस्ट चार्चनि बेखौहाय प्रफुल्ल नार्जारि बिथाङा नाजावगोन अननानै गसंनो थाखाय खावलायबाय अननानै आखाइ खबमा होदे लेट गलापी बरगयारि बिथाङा 1963 निफ्राय 64 सिम लेङाइ आफादगिरि महरै मावबोदों 1965 निफ्राय 66 सिम आरोबाव बिथाङा लेङाइ आफादगिरि हिसाबैनो मावदों बिथाङा नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि मोन बिथांनि जानानै बिथांनि बिसाजो मानगोनां सुसिला बरगयारिया नाजावगोन अननानै गसंदो आं खावलायदों दाबास्रि नार्जारि बिथाङा 1964 निफ्राय बिथाङा गैया एसे लेट फानस्रि बरगयारि बिथाङा 1964 निफ्राय 65 सिम लेङाइ आफादगिरि महरै मावबोदोंमोन नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्च बिथांनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय मान गोनां मिस्टार एरन बरगयारि फिसाज्ला अननानै गसंनो थाखाय खावलायहरनाय जाबाय लेट राहेल नार्जारि बिथाङा 1964 निफ्राय 65 सिम सेक्रेटारि नेहाथारि महरै मावबोदोंमोन बिनिफ्राय 1966 निफ्राय 67 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि मावबोदोंमोन बिथाङा बे बुहुमाव गैलिया बिनिखायनो नं 1 सालबारि बेप्टिस्ट चार्चनि बिथांनि बिसाय मिस्टार निर्मल नार्जारि बिथांखौ गसंनानै बे मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायबाय मिसेस अहिला समफ्रामारि
बिथाङा 1965 निफ्राय 66 सिम नेहाथारि बिबानखौ लानानै मावदोंमोन नं 1 अदालगुरि बेप्टिस्ट चार्चनि बिथांखौबो अननानै जेरावनो दं बेयाव गसंनो थाखाय खावलायनाय थाबाय मिसेस पपिला बरगयारी नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि बिथाङा 1965 निफ्राय 66 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि महरै मावबोदोंमोन बिथाङा देहानि उसुबिदानि थाखाय सफैनो हायाखै बेनिखायनो बिथांनि मानगोनां फिसाजो मिस सुशीला बरगयारी बिथांखौनो बे मान बावनायखौ नाजावबावनो थाखाय खावलायनाय थाबाय आखाइ खबमान हो अननानै लेट लकिश्री हाजवारी बिथाङा 1966 निफ्राय 67 सिम प्रेसिडेन्ट आरोबाव बिथाङा 1968 निफ्राय 70 सिम आफादगिरि बिबानाव दंबावोमोन बिथाङा सिमलगुरि बेप्टिस्ट चार्चनि बिथाङा बे बुहुमाव गैबावलिया बिनिखायनो बिथांनि मानखौ नाजावनो थाखाय मिस्टार बिनेश समफ्रामारि बिथांनि बिसाला बिथांखौ गसंनो थाखाय खावलायबाय दे अननानै आखाइ खबमा हो लेट मरियम बरगयारी बिथाङा 1966 निफ्राय 67 आरोबाव 1968 निफ्राय 70 भाइस प्रेसिडेन्ट लेङाइ आफादगिरि महरै मावदोंमोन बिथांनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय अन्थाइबारि बेप्टिस्ट चार्चनि मानगोनां मिस्टार बाहादुर बसुमतारी बिथांनि बिसायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय दे अननानै खबनानै हो बिथांमोननि गेदेर अबदान जोंनि BBCआव दङ मिसेस फुलेश्वरी बरगयारी बिथाङा 1968 निफ्राय 70 सिम नेहाथारि बिबानखौ लानानै दङमोन बिथाङा नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि अननानै गसंनो थाखाय खावलायनाय जाबाय लेट दिना बसुमतारी बिथाङा 1968 निफ्राय 70 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिबान मावदोंमोन आरो 1971 निफ्राय 73 सिम रां दोनथुमगिरि ट्रेजारार बिबानखौबो लादोंमोन बिथाङा नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि दा बिथांनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय मिस इभा बसुमतारी बिथांनिनो फिसाजो बिखौ गसंनो थाखाय खावलायनाय जाबाय लेट ग्रेसी नार्जारी बिथाङा 1971 निफ्राय 73 सिम आफादगिरि बिबानखौ मावदोंमोन आरो 1992 निफ्राय 94 सिम लेङाइ आफादगिरि बिथाङा मावबावदों बिथाङा अन्थाइबारि बेप्टिस्ट चार्चनिमोन नाथाय बिथाङा बे बुहुमखौ नागारनानै थांबाय बिनिखायनो बिथांनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय मिस अनुपमा नार्जारी बिथांनिनो बिसाजो बिथांखौ गसंनो थाखाय खावलायबाय मिसेस मालती बसुमतारी नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि बिथाङा 1971 निफ्राय 73 सिम भाइस प्रेसिडेन्ट आरो 1974 निफ्राय 70 नं 2 तुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि 1974 निफ्राय 76 सिम आरोबाव प्रेसिडेन्ट बिबानखौ मावदों बिथाङा देहानि उसुबिदानि थाखाय सफैयाखै बिनिखायनो बिथांनि बिसौ मिस्टार पेरिस बसुमतारीखौ गसंनो थाखाय खावलायबाय
Mrs. Leelaboti Borgwari, No 1 Tukrajhar Baptist Church-ni, बिथाङा 1971 निफ्राय 73 सिम भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा मावदों आरो 1974 निफ्राय 76 सिम प्रेसिडेन्टनि बिबानाव दङमोन बिथांखौबो गसंनानै थानो थाखाय खावलायबाय लेट सैथबाला बसुमतारी बिथाङा 1971 निफ्राय 73 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि 1974 निफ्राय 83 सिम ट्रेजारार 1984 निफ्राय 85 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि No 1 Tukrajhar Baptist Church-नि नाथाय बिथाङा बे बुहुमाव गैबावलिया बेनिखायनो बिथांनि बिजामादै मिस्टार कुबल दैमारि बिथांखौ गसंनानै बे मानखौ नाजावनो खावलायनाय जाबाय लेट सुनिश्री बरगयारी बिथाङा 1974 निफ्राय 76 सिम भाइस प्रेसिडेन्ट मावदोंमोन 1977 निफ्राय 79 सिम सेक्रेटारि दांसिमबारि बेप्टिस्ट चार्चनि बिथाङाबो बे बुहुमखौ नागारनानै थांबाय बिनिखायनो बिथांनि फंबाय मिस्टार सहेन बसुमतारीखौ बे मानखौ नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय मिसेस सन्तोषी बरगयारी नं 2 Tukrajhar Baptist Church-नि बिथाङा 1974 निफ्राय 76 सिम सेक्रेटारि आरो 1992 निफ्राय 97 सिम प्रेसिडेन्ट महरै मावदोंमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय जाबाय लेट खाथिश्री समफ्रामारि वेस्ट चिरां खुंग्रिनि बिथाङा 1974 निफ्राय 76 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि मावदोंमोन बिथांनि बिसाजो आर्निका इस्लारिखौ जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय लेट उर्मिला बसुमतारी वेस्ट चिरां खुंग्रि बेप्टिस्ट चार्चनि बिथाङा 1977 निफ्राय 1979 सिम प्रेसिडेन्ट बिबानाव दङमोन बिथांनि मान बावनायखौ नाजावनो बिथांनि बिहामजो मार्सिला नार्जारी बिथांखौ खावलायनाय जाबाय लेट हरिश्वरी नार्जारी बिथाङा नं 2 बालापारा बेप्टिस्ट चार्चनि बिथाङा 1977 निफ्राय 79 सिम भाइस प्रेसिडेन्ट बिबानखौ लानानै मावदोंमोन दा बिथांनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय बिथांनिनो बिसाजो मिसेस सुमित्रा मोसाहारिखौ गसंनो थाखाय खावलायनाय जाबाय मिसेस लेबिश्री नार्जारी बिथाङा 1977 निफ्राय 79 सिम लेङाइ नेहाथारि बिबानखौ लानानै मावदोंमोन बर' फोथार अक्सिगुरि बेप्टिस्ट चार्चनि बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय थाबाय मिसेस मीनाबती नार्जारी बिथाङा 1980 निफ्राय 82 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिबानाव दङमोन वेस्ट पाटाबारि बेप्टिस्ट चार्चनि बिथांनि बिसाजो अर्पना नार्जारीखौ बिथांनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय जाबाय मिसेस जुलाइश्री नार्जारी बिथाङा 1980 निफ्राय 82 सिम सेक्रेटारि बिबानखौ मावदोंमोन बेनिखायनो बिथाङा नं 1 सेरफांगुरि बेप्टिस्ट चार्चनि जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय मिसेस निर्मला ईश्वरी बिथाङा 1980 निफ्राय 82 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि 2004 निफ्राय 2006 सिम आरोबाव एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथाङा वेस्ट पाटाबारि बेप्टिस्ट चार्चनि बेनिखायनो बिथांनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय बिथांनिनो बिसाजो प्रबती नार्जारीखौ गसंना नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय मिसेस समेश्वरी बरगयारी बिथाङा नं 2 Tukrajhar Baptist Church-नि बिथाङा 1983 निफ्राय भाइस प्रेसिडेन्ट 1984 निफ्राय 85 सिम प्रेसिडेन्टखौ बिबानाव दङमोन बिथाङा देहानि उसुबिदानि थाखाय सफैनो हायाखै बिथांनिनो बिसौ मिस मार्लिन नार्जारीखौ बे मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय जाबाय मिसेस अनिला मोसाहारी बिथाङा आमलाइबादा बेप्टिस्ट चार्चनि बिथाङा 1983 निफ्राय 94 सिम नेहाथारि बिबानाव दङमोन 2001 निफ्राय 2003 सिम लेङाइ नेहाथारि आरो 2007 निफ्राय 2009 सिम आरोबाव लेङाइ नेहाथारि बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय जाबाय मिसेस पद्मावती नार्जारी नं 1 Tukrajhar Baptist Church-नि बिथाङा
1984 निफ्राय 85 सिम भाइस प्रेसिडेन्ट ओमफ्राय 1986 निफ्राय 88 सिम प्रेसिडेन्ट 1982 निफ्राय 94 सिम ट्रेजारार 1994 निफ्राय भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौबो जेरावनो दं बेयावनो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय। अन्नानै आखाइ खबनानै हो। लेट जयश्री इस्लारि बामोनगाव CRC नि बिथाङा 1986 निफ्राय 87 सिम भाइस प्रेसिडेन्ट मावदोंमोन। दा बिथांनि आं नामखौ मोनाखै बिहामजो होननानै बुंदों बिथांनि बिहामजोआनो बे मान बावनायखौ नाजावगोन। लेट बिलायश्री नार्जारी बिथाङा 1988 निफ्राय भाइस प्रेसिडेन्ट बिबानखौ लानानै मावबोदोंमोन। बिथाङा बे बुहुमाव गैबावलिया बेनिखायनो बिथांनिनो बिसाला मानगोनां डक्टर प्रदीप नार्जारीखौ गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। मिसेस तरुलता बरग'यारी बिथाङा 1986 निफ्राय 88 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिबानाव दङमोन आरो 1989 निफ्राय 91 सिम सेक्रेटारि बिथाङा नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय। मिसेस रसिला नार्जारी बिथाङा 1989 निफ्राय 91 सिम प्रेसिडेन्ट आरो 1995 निफ्राय 97 सिम ट्रेजारार नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि बिथांखौबो जेरावनो दं बेयावनो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय थाबाय। मिसेस नीलमती नार्जारी मावपार बेप्टिस्ट चार्च बिथाङा 1989 निफ्राय 81 सिम भाइस प्रेसिडेन्ट 1995 निफ्राय 90 सिम आरोबाव भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौबो अननानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। मिसेस रुथ नार्जारी आमलायबादा बेप्टिस्ट चार्चनि बिथाङा 1989 निफ्राय 91 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि 1995 निफ्राय 97 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि अननानै बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय थाबाय। मिसेस परला इसवारी बेंटल टाउन बेप्टिस्ट चार्चनि बिथाङा 1991 निफ्राय 94 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि मावबोदों बिथांखौबो जेरावनो दं बेयावनो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय थाबाय। मिसेस मिकिला बसुमतारी बिथाङा 1995 निफ्राय 2006 सिम नेहाथारि बिबानखौ लानानै मावबोदोंमोन 2007 निफ्राय 2012 सिम ट्रेजारार महरै मावबोदोंमोन नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि बिथांखौबो जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। मिसेस जतिका नार्जारी बिथाङा दांसिनबारि बेप्टिस्ट चार्चनि 1998 निफ्राय 2007 सिम प्रेसिडेन्ट बिबानाव बिथाङा मावबोदोंमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। मिसेस समबारी इसवारी 1998 निफ्राय 2000 सिम एसिस्टेन्ट सेक्रेटारि इस्ट चिरां खुंग्रि बेप्टिस्ट चार्चनि बिथांखौबो जेरावनो दं बेयावनो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। मिसेस अलमती नार्जारी बेंटल टाउन बेप्टिस्ट चार्चनि 2001 निफ्राय 2003 सिम भाइस प्रेसिडेन्ट बिबान बिथाङा मावदोंमोन बिथांखौबो गसंनानै गावनि जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। अननानै आखाइ खबनानै हो। अननानै आं नोंथांमोनखौ थांजाथ'नो बादों जेन बयबो बिथांमोननि गेजेरजों जोंनि बे BBCA माबायदि खामानि जाबोदों अननानै बेखौहाय एसे मान बावनायाव बयखौबो आं थाजानो थाखाय लुबैदों अननानै जेन रावबो थाङा भलन्टियार्सफ्रा अननानै कन्ट्रल खालामदो। मिसेस लीला बरग'यारी नं 1 तुक्राझार बेप्टिस्ट चार्च बिथाङा 2004 निफ्राय 2006 सिम भाइस प्रेसिडेन्ट बिबानखौ मावबोदोंमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय थाबाय।
Mrs. Onima Bosumotari Nongan Tukrajhar Baptist Churchनि बिथाङा 2007 निफ्राय 2009 सिम Vice President 2010 निफ्राय 2015 सिम Assistant Secretary बिथांखौबो जेरावनो दं बेयावनो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। Mrs. Hobila Bosumotari Gazanpuri Baptist Churchनि बिथाङा 2010 निफ्राय 2012 सिम President बिबानाव दङमोन बिथांखौबो जेरावनो दं बेयावनो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायबाय। Mrs. Mirion Ishwari Bengtol Town Baptist Church बिथाङा 2010 निफ्राय 2012 सिम लेङाइ आफादगिरि बिबानखौ लानानै मावबोदोंमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। Mrs. Roslina Hazuari Nongwan Burizahar Baptist Church बिथाङा 2013 निफ्राय 2015 सिम आफादगिरि बिबानखौ लानानै मावबोदोंमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय थाबाय। Mrs. Christine Arjari Dangsimbari Baptist Church बिथाङा 2013 निफ्राय 2015 सिम लेङाइ आफादगिरि बिबानखौ लानानै मावदोंमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय थाबाय। Mrs. Christine Arjari बिथाङा गसंबायमोन ने हामबायसै। Mrs. Renu Bosumotari Nongwan Tukrajhar Baptist Church 2016 निफ्राय 2021 सिम President बिबानाव बिथाङा दङमोन बिथांखौबो जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। Mrs. Dubasri Sompramari Rani Sundri Baptist Churchनि बिथाङा 1998 निफ्राय 2000 सिम Vice President बिबानाव दङमोन बिथांखौबो गसंनानै गावनि जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। Mrs. Irabuti Bosumotari Tukrajhar Town Baptist Churchनि बिथाङा 2016 निफ्राय 2021 सिम लेङाइ आफादगिरि बिबानखौ लानानै मावबोदों बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। Mrs. Monju Mosahari Sarinam Serpanguri Baptist Churchनि बिथाङा 2016 निफ्राय 2018 सिम Assistant Secretary बिबानाव दङमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय थाबाय। Mrs. Udangsri Narjari Dangsimbari Baptist Church बिथाङा 2019 आव Assistant Secretary बिबानखौ लानानै मावदोंमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। Reverend Vinay Sri Khujur बिथाङा 1982 निफ्राय 88 सिम एस ए फरिसारिखा बिबानखौ लानानै मावदोंमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। Mrs. Lopsri Bosumotari Nongtu Tukrajhar Baptist Churchनि बिथाङा 1974 निफ्राय 76 सिम as a girls hostel warden ओमफ्राय 1979 निफ्राय 88 सिम आरोबाव बियो hostel warden ओमफ्राय 1989 निफ्राय 2016 सिम फरिसारिखा बिबानखौ लानानै मावदोंमोन बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। Led Promila Narjari South Balazahar Baptist Church
बिथाङा जोंजों लोगोसे गैबावलिया बेनिखायनो बिथांनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय बिथांनि मानगोनां फिसाज्ला फार्दिनाथ नार्जारि बिथांखौ गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय थाबाय। गैया दा लुकास्ट्रि गैया सिङाव दं बे फैयाखै दङ नांले होबावले मिसेस सेमोली बसुमतारी साउथ बालाझार बेप्टिस्ट चार्च बिथाङा 1962 निफ्राय 2002 सिम फरिसारिखा हाबाखौ मावनानै रिटायार जानानै थांबाय बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। मिस समेश्वरी बसुमतारी आमलाइबादा बेप्टिस्ट चार्च बिथाङाबो इभान्जेलिस्ट बिबानाव गोबां खामानिखौ मावबोदोंमोन बेनिखायनो बिथांखौबो गसंनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय। आङो गोबांथार हामबाय होनदों जोङो गोबां नोंथांमोनखौ जों मान बावनांगौमोन नाथाय जोंनि होनाय जोंनि बाथ्रा बुंनायफोरजों नोंथांमोनखौ जों नोंथांमोननि बे गेदेर अबदानखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। आसा खालामदों इसोरानो नोंथांमोननि न'खर नोंथांमोननि मिनिस्ट्रि आरो नोंथांमोननि गासैबो जेनेरेशननि सायाव थानानै गिदिर बोर होगोन। नोंथांमोननि बे गिदिर नाजानायजोंनो नोंथांमोननि खस्थ' खालामबोनायजोंनो दिनैहाय जोंनि बे BBCA जे अबस्थायाव दङ बे नोंथांमोननि नेरा नेफेरा नाजाबोनायजों मेगन मोदै फसरनानै आर'जजों सैसोनायजों देहाखौ गोलोमदै फसरनानैब्लाबो गावनि न'खरफोरखौ नागारनानैब्लाबो नोंथांमोना जोंखौ खांबोबाय फेदेरबोबाय आरो जोंनि BBCA बेबायदि गेरेमसा महर लाबाय। बेनिखायनो जोंनि BBCA आइजो आफादनि जानानै आङो नोंथांमोनखौ हाजारसे हामबायनो इसोरा नोंथांमोनखौ गोबां बोर होथों आरो आं खावलायनो सानदों जोंनि BBCनि सिङाव थानाय जेसेबां बिमाफोर दङ जोङो बिथांमोननि मावनानै जोंनो दिन्थिलांनायखौ जोङो नोजोर होनानै प्रभु जिसु ख्रिस्ट' फैजासिम जोंनि जि टिमाव बुंदों जोङो मेंनाय नङा जोङो लेलायनाय नङा जोङो संसाराव थासान्दि इसोरनि खामानिखौ जों आखाइ हमलायनानै गोजौसिनाव बिरखोलांनि गोजौसिनाव जोङो जोंनि BBCखौ लांनि आरो जोंनि बे मावनायजोंनो जेन' जोंनि BBCआ मोनसे जोंनाय बाथिफोर बायदि जानो हायो। बेनिखायनो आं सुंद' बिबुंथिखौ लाखिनानै बेयावनो दोनथ'बाय। इसोरा नोंथांमोननि सायाव गोबां बोर होथोंसै। बे समावहाय मेथाइजों मान बावनो थाखाय जोंनि वर्शिप टीमखौहाय आं खावलायनाय जाबाय। हामबायसै। अन्नानै निमाहा बिदों मेथाइखौ रोजाबनायनि सिगां आङो जोंनिनो जाय बिथाङा बे खामानिखौ मावबाय मिसेस अन्जु बरग'यारि बिथाङा 2007 निफ्राय 2021 सिम एखे राहे सेक्रेटारि मावनानै थांबाय बोलोग्राहै जोंनि आइजोफोरखौ दैदेनलांबाय बिनि थाखायनो बिथांनि थाखाय मान बावनो आङो अन्नानै खावलायहरनाय जाबाय जायफ्रा बे खामानिखौ मावदो सिगाङाव फैदो। ओमफ्रायसै बिथांनि सायाव इसोरा बोर खालामथोंसै आरो जोंहा सासे मावथि थालांबावदों मिसेस मनजुला नार्जारि थाइखाजरा एरियानि मानगोनां प्रेसिडेन्ट बिथाङा सिटिखौ मोनहैयाखै होननानै जों दासो खोनाबाय अन्नानै बिथाङा दा गिर्जा गब्ला जोंखौ लोगो लायोब्ला मोजां जागोन। हामबायसै।
जोंहा आरोबाव सासे बिशिष्ट बेक्ति जोंनि गेजेराव दङमोन मानगोनां रुंसारि आदा किरेन बरग'यारि बिथाङा जोंनि महिला कमिटिखौ गोबाव सम गोबां बिथिङाव जोंखौ हेफाजाब होबोबाय गोबां जोंनि खामानिफ्राव मदद होबोबाय जोंनो बेबादि नांगौ समाव जोंनो परामर्शफोर होबोबाय दा बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया बिथांनि थाखाय जोङो फिसा मोनसे मेमेन्ट' प्रेजेन्ट खालामनो सानदों आङो बिथांनि जानानै नाजावफैनो थाखाय बिथांनिनो अनजालि बिसि मिसेस तरलता बरग'यारिखौ खावलायदों अननानै सिगाङाव फैदो बिथाङा जोंनि बे जि सभिनिर जुबिली सभिनिर बेनि थाखायबो गोथाङै थानाय समाव गाव प्रमिस खालामलांदोंमोन आङो 1 लाख थाखा होगोन होननानै जुबिलीनि नामाव आरो सभिनिरनि नामाव बिथां रुंसारि जाखांनायनि उनाव बिथांनि न'खरनिफ्राय बे रांखौ जोंनो कमिटियाव होदों बेनि थाखायबो जोङो कमिटिनि जानानै हाजासे बिथांखौ बिथांनि न'खरखौ हामबाय आरो हामबाय होननानै बुंदों आं खावलायदों बे समाव जोंनि मानगोनां मिसेस तरलता बरग'यारिया सिगाङाव फैयोब्ला मोजां जागोन बेवहाय जोङो मोनसे मेमेन्ट' बिथांनि नामाव प्रेजेन्ट खालामनो नागिरदों बिथाङा जुदियोबा जोंनि गेजेराव गैया अब्लाबो बेवहाय ओरैबादि लिरदों जोङो इन कमेमरेशन अफ द डायमन्ड जुबिली दिस मेमेन्ट' इज प्रेजेन्टेड posthumously to late Kiren Chandra Borg'wari in memory of his staunch support and encouragement to the Ministry of the Women Committee BBCA during his lifetime बेबादि जोङो बेखौहाय बिथांनि मुङाव लिरनाय जाबाय कमिटिनिफ्राय जोङो बिथांनि न'खरनो बिथांनि परिबारनो बेखौ गथायनाय जासिगोन अन्नानै सिगाङाव फैदो
हामबायनोसै जायहा फेलिसिटेसन प्रग्रामखौहाय मावफुंनानै थांबाय आरो जायफ्रा गोदै गादाजों मेथाइ खननानै खोनासंबाय आरो दामबाय देबाय साफ्रोमखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव हामबायनोसै आरो बिथांमोन साफ्रोमनि सायाव इसोरा गेदेर बोर होथोंसै। आरोबाव आङो खनसे सम लाबावबाय गुसुङैहाय मिथिहोनो थाखायहाय जोंनि दा सानजौफुनि गिर्जाया 12टानिफ्राय 2टासिम जागोन ओमफ्राय सार्भिस लिडारा मिसेस सन्तलि बरगयारि फर्मार प्रेसिडेन्ट WCनि आरो मेसेजखौ लाबोगोन जोंनि चिफ गेस्ट मिसेस आलंला आयर नोंथांमोना गोसोआव लादो 12टानिफ्राय जोंनि सानजौफुनि गिर्जा जागायगोन बेनिखायनो नोंथांमोना थिग समावनो फैनानै पेन्डेलाव जमा जाफैदो। हामबायनोसै जोंनि सेक्रेटारिखौहाय बिथाङा मिथिहोनांगौ मिथिहोबावबाय दानिया जोङो जोबनायाव फैबाय सेन्टिनारि कमिटिनिफ्राय मोनसे फोसावनाय सोरजिगिरि आफा इसोरखौ आं हामबाय होनदों आरो दा नैबे सार्भिस जोबनाय लोगो लोगोनो जोंनि गासै BBCनि सिङाव थानाय मण्डली आरो फेल'शिपनिफ्राय हांख्रायजानाय बायदिनो जाय बिथांमोना लिडार दैदेनगिरि हिसाबै सफैनो हादों नोंथांमोनखौ बे सार्भिस जोबनाय लोगो लोगोनो ओरै साहा जेराव जोङो बिल्डिं लुखांनो थाखाय अलरेडि थाम-थिम खालामना दोनदों बेयाव नोंथांमोनखौ आं खावलायदों बेयाव थाहैनो थाखाय आरो जोंनि भलन्टियारफ्रा नोंथांमोनखौ सहाय होगोन लोगोसे गासै जेसेबां बे सबाव डायमन्ड जुबिलियावहाय बाहागो लाफैनाय आइजो फोथायारि नोंथांमोनाबो बे प्रग्रामावहाय बाहागो लाहैनो हागोन हामबायसै। समखौ लाबावनाय जाबाय जेसेबांनाखि जोङो एसे सिगाङावहाय मान बावलांबाय जोंनि फुराना मावग्राफोर आरो बिथांमोननि न'खरनि जानानै फैनाय बिसौफोर बिसाफोर बिजामादैफोर नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायदों सार्भिसनि उनाव बैथिंहाय थांनो थाखायहाय अन्नानै जेन' नोंथांमोना गासैबो ज'यै थांजोबो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय हामबायसै। बिल्डिंआवहाय बै खोलानि गोदान बिल्डिंआवहाय हामबाय होनबावसै आरोबाव मिथिहोनायनि थाखाय दानिया जोंनि जोबनायाव फैबाय दा बेनिडिक्सन आर'ज खालामगोन मिसेस सुमित्रा नार्जारि एक्जिकिउटिभ मेम्बार्स WC बिथाङा बे समाव फैनानै आर'ज खालामगोन। अन्नानै बयबो मेगन मिसिब जों आर'ज खालामनि गोजौ सिन्थाराव थानाय गोथार गोथां बोलोगोरासिन इसोर जिहुवा प्रभु आफा दानो नों बिफा इसोरखौ हाजासे हाजासे हामबायनानै बाख्नायदों प्रभु नाय आफा नोंनि अननाया इसे सोमोनांथाव प्रभु जोंनि सायाव नाय प्रभु नोङो सा सानजा सोनाब साहा औ आफा दाब दाब मण्डली आरो एरियानिफ्राय गोबां फोथायारिफोरखौ प्रभु नैबे पेन्डेल सिङाव जुथुमा खालामनानै आफा नाय नोंनि अनजाथाव बिसाज्लानि गेजेरजों गोबां बायख'फोरखौ जों दिनै सोलोंनो हाबाय आफा दिनै आशीर्बादनि बिसय प्रभु औ आफा दिनै बे पेन्डेलाव जिरायनानै थानाय गोबां बिमाफ्रा बेबादि अखा बादि आशीर्बादखौ दिनै नाजावनानै लाबाय होननानै जोङो फोथायनो हादों प्रभु बे अखा बादि आशीर्बादनि गेजेरजोंसो दिनै जोंनि न'खरफोरखौ आरो जोंनि जिबनफोरखौ आरो जोंनि मण्डलीफोरखौ जोंनि समाजफोरखौ दिनै जोङो लुखांनो हागोन प्रभु हालेलुया इसोर आफा दिनै बेयाव जुथुमनानै थाफैनाय साफ्रोम बिमाफोरनि जिबनाव नोंनि गेदेरथार आशीर्बादखौ नोङो होनायनि थाखाय आरो नोंनि बेबायदि सायख'जानानै होजाखानाय बिसाज्लानि जि गाहाम बायख'नि गेजेरजों जों दिनै जिबनाव साखा फारा खालामनो दिनै आरोबाव हाबावनायखाय आफा नों बिफा इसोरखौ हामबाय होनदों प्रभु आफा नोङो फुंनिफ्राय लानानै नैबे समसिम गासै फारिलाइयाव लोगोसे थानानै
खालामनानै नों बिफा इसोरा दैदेनबाय बिनि थाखाय नों बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आफा दिनै गथाय बावदों बे पेन्डेल सिङाव दिनै गोबां मानसिफ्रा नोंखौ मिथियै बिसाफ्राबो दिनै बेयाव फैदों जानो हागौ प्रभु आफा बे बिसाफ्राबो आफा दिनै बे डायमन्ड जुबुलिनि बे प्रग्रामनि गेजेरजों दिनै सिदान्थ खालामनानै लानो जिबनाव जेन हायो प्रभु हालेलुया इसोर आफा जों नोंखौ हाजासे हामबाय होनदों बे मोजां सम आरो बे मोजां बोथोर आरो गाहाम देहा जों मोननायखाय प्रभु नोंनि अननायजों अ इसोर आफा दानो नोङो जागायजेननायनिफ्राय जोबनाय समसिम नोंनि गोथार जिउनि उपस्थितिखौ दोननानै दैदेननायखाय आफा जों नोंखौ हामबाय होननायजों बे गुसुं आरजखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनायजों बासायग्रा जिसुनि मुङाव बिबाय आमेन इसोरा बाख्नाय जाथोंसै आमेन हामबायनोसै जाया आरज खालामनानै होबाय बिनि थाखाय आरो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थेंक्स